अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइव निउज रूमाव दङ आं राजेन बसुमतारी गाहाय सामलाय सुजुगिरि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनावनो हांख्रायनानै लाबोदों दिनै सासे फोरोंगिरि सिटिजेन प्राणेश्वर ब्रह्म बिथांखौ जों बरायदों आरो खुलुमनाय होदों आरो जों लाइनाव दङ बाक्सा जिल्लानि सासे मैखोम उकिल मुसलपुराव थानाय बाक्सा जिल्ला कर्टनि बार एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि फजलुल हक बिथाङा लाइनाव दङ फजलुल हक लाइनाव दं नोंथाङा फजलुल हक लाइनाव दङ बेनिफ्राय नोंथांनो जों बरायनाय होदों आरो नोंथांजों जोङो जगाजगआव लाखिगोन आरो नोंथाङा लाइनाव थाबाय था बेनिफ्राय जोङो हांख्रायनानै लाबोदों लाइनाव दङ राखाव बसुमतारी नोंथाङा लाइनाव दङ गोजोननाय नोंथांनो बरायनाय होदों बेनिफ्राय दाव दैखोब नार्जारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दाव दैखोब नार्जारी लाइनाव दङ दाव दैखोब नार्जारी दङ लाइनाव दाव दैखोब नार्जारी लाइनाव दङ नोंथाङा औ बेखौ जों दा नोंथांनो बुंथिनो गोनां जादों जे दाव दैखोब नार्जारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारजेननाय हाबाफारि बानजायदोंमोन 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रां दोनथुमग्रामोन बिथाङा दाव दैखोब नार्जारी बिथाङा बेनि उनाव दङ लाइनाव रत्नेश्वर बसुमतारी सासे मैखोम लिरगिरि बिसावरायगिरि रत्नेश्वर बसुमतारी नोंथाङा लाइनाव दङ रत्नेश्वर बसुमतारी नोंथाङा लाइनाव दङ नोंथांखौ बरायनाय होदों गासैनिबो बरायनाय होदों आरो दिनैनि बे समाव जों सावरायनो सिगांदों बर' हारिनि अलखद बड'लेण्डआव आथिखालनि राजखान्थियारि थासारि लोगोसेनो बायदि बायदि जेंना गिबियावनो जोङो सावरायगोन जे फजलुल हक बिथाङा लाइनाव दङ जों बिथांजों सावरायगोननि जे दा समाव बड'लेण्डनि पलिटिक्स होननानै बुंनो थांनायाव सासे उकिल जानानै बिथांनि नोजोरा मा जों बिथांनि सायाव जों बेनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनानै जे सासे आयेनजिबि हिसाबै बिथाङा बड'लेण्डनि राजखान्थिखौ माबायदि मोनदांबाय थादों फजलुल हक नोंथाङा खोनाबाय थादों जोंनि रायलायनायखौ जे जों नोंथांनिफ्राय मिथिना लानि जे दा समाव जे आथिखालाव बड'लेण्डआव राजखान्थिनि बाथ्रा लानानै गोबांथार बिसावरायनाय बिदान्थेलायनाय जाबाय थादों आरो राजखान्थिनि थासारिया दा बुंनो थाङोब्ला गुबुंले जानानै दङ आरो बड'लेण्डआ गभर्नरनि सासनाव थांनायनि थाखाय बे हालामा जोबोद अलखदाव गोलैदों जारलायाव गोग्लैदों दा बै बिथिङाव नोंथाङा सासे एडभकेट हिसाबै सासे सिनसियार एडभकेट हिसाबै माबायदि नोजोर होदों फजलुल हक गिबियाव खुलुमबाय नोंथांनि जि टेलिभिजन चेनेलखौबो ओमफ्राय आंनि लग'आव थानायफोरखौ राकेब बसुमतारी बिथां दावराव नार्जारी ओमफ्राय रत्नेश्वर बसुमतारी आरो सासे दं ओमफ्राय बयखौबो खुलुमबाय दा आं सासे एडभकेट हिसाबै जि बिटिसि एकर्ड दंमोन आरो बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्ड जादोंमोन 2010 फेब्रुवारि BLT आसाम गभर्नमेंट एंड सेंट्रल गभर्नमेंटनि गेजेराव
आरो दा बिटिआर एकर्ड जाबाय एनडिएफबि आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बेहाय निखिल बर' स्टुडेन्ट इउनियनबो दं आच्छा बेहाय जों जि माने बड'लेण्ड एरियायाव जि माने सासन बेबस्था जि राजखान्थि बेहाय दाथ' पावाराव दंमोन बिटिसिनि माबाफोरा पावाराव दंमोन दाथ' बिटिसिआथ' मा दा बिटिसिनि सासनाथ' जोब्बाय दा गभर्नरनि रुल दं दा गभर्नरनि रुलाव दाथ' थांनाय एप्रिलनि 4 तारिखै इलेक्सन माने जानोमोन दाथ' कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सना बन्द जाखाबाय दा इलेक्सना थाब जायोबाथ' बे दैबानायाव रायजोफोरा बिराद उपकार मोनगौमोन दा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ गैया दा रायजोफोरा सोरखौ हमगोन हमनायनि मानसिबो गैया गभर्नमेन्टआव डाइरेक्ट थांनानै रायजोफोरखौ हमनो हाया बेनि थाखाय दा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ थायोबाथ' बिराद मोजां जागौमोन आं सासे एडभकेट हिसाबै बुंखागोन जे बिटिसि एरियायाव थाब इलेक्सन जानांगौ जे दा जेब्ला माने जोबगोन बा एसे सम मोननाय लगे लगे बे बेबस्था खालामनांगोन आरो बिटिसि एकर्ड नामबाथ' बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डआव दा माने गोदान एख' गैया सं बिटिआर एकर्डआव एसेल' बारा दं खिन्थु गोदान एख' गैया ओमफ्राय मायाव दंबा जि 2003 आव जि कन्डिसन दंमोन जि क्ल'जफोरा दंमोन बेखौ एसे डेभेलप खालामनानै बिटिआर एकर्ड बानायदों दा बिटिआर एकर्ड जायो नाम्बारथ' जि जायो मथ'ते रायजोनि डेभेलप जानांगौ जाय एकर्डआव जि बुस्थुफोरा दं जि लिरनायफोरा दं बेफोरो कमप्लिट इमप्लिमेन्टेसन जायोबाथ' बिराद मोजां जागोन नाम्बारथ' इमप्लिमेन्टेसन जायोबाथ' बेफोरो माने पेपाराव लिरनाय बायदि थायोबाथ' मा लाब जागोन एख' लाब जायाना बेनि थाखाय इमप्लिमेन्टेसना माने गेदेर बुस्थु इमप्लिमेन्टेसना जायोबाथ'सो रायजोफोरनो उपकार मोनगोन नाम्बारथ' एख' मोना दा बिटिआर एकर्डआ मा जाहैबाय बिटिआर एकर्डआ आं सासे एडभकेट हिसाबै बुंखागोन जिहेतु बिटिसि एरियायाव गुबुन गुबुन बे माने जातिफोरा दं हारिफोरा दं बेफोरनि थाखायबो एसे सिन्था खालामनांगौमोन बारा सिन्था खालामथ'वाखै बेहायबो आरो जिबायदि डेभेलप माने निउट्रिसिटि हरबाय दं बेफोरा इमप्लिमेन्टेसन जायोबाथ' मोजां आरो इमप्लिमेन्टेसन फैगौआव दा इमप्लिमेन्टेसन जायोबाथ' बारा मोजां नङा आरो दा रायजोफोरा माबायदि बेखौ बे माखाखौ एक्सेप्ट खालामनाय माने उनाव बुजिनो मोनगोन आरो आच्छा नोंथाङा जोङो सम होनि उनावहाय जोङो गुबुन सासेनियाव थांनो नागिरदों बिथाङा जाबाय राखाव बसुमतारी आरो राखाव बसुमतारी बिथाङा सासे मैखोम लिरगिरि बिसावरायगिरि आरो साहित्य एकाडेमिनि सासे बर' बिफाननि सोद्रोमा बिथाङा आथिखालाव लिरनायखौनो गावनि जिउनि आंगो हिसाबै लागासिनो दङ थांनाय सानाव बिथाङा बड'लेण्ड फेडारेल रिजन बिटिआर जेनाखि रादाय जादों आसाम सोरखार भारत सोरखार आरो बर'फोरनि सोमावसारारि हान्जाफोरजों बे बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव बिथाङा बानबुंथि होदों बे बानबुंथियानो जाहैबाय जे बिटिआरआ बर'फोरनि थाखाय माने साबजाथाव जायाखै बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय गोबांथार सावरायलायनाय जाफुदों बे समाव दा जों बिथांजों सावरायगोन बिनि सिगाङाव जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानायनि उनाव जों फैगोन राखाव बसुमतारीजों सावरायनाय खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 फैफिनदों जों दा समाव सावरायनि राखाव बसुमतारी बिथाङा जाबाय सासे मैखोम लिरगिरि लिरनायखौनो बिथाङा गावनि जिउनि आंगो हिसाबै लाबोगासिनो दङ आरो बर' थुनलाइयाव बिथांनि बिहोमाखौ मख'थ्र' हाया बिथां राखाव बसुमतारी बे लाइनाव दङ राखाव बसुमतारी नोंथाङा लाइनाव दङ आच्छा नोंथांनो जोङो बरायनाय होदों नोंथाङा थांनाय सानाव जेनाखि बानबुंथि होदों जे बिटिआर रादाया बर'फोरनि थाखाय मोजां जायाखै
बे बाथ्राखौ लानानै गोबां साया सोंथि दैखांहरदों जे राघव बसुमतारी बिथाङा बिटिआर सुक्ति जानायनि अखानायैनिफ्राय जोबोद मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन बिटिआरखौहाय नाथाय दा समाव मा जाहोननि थाखाय बिथाङा बिटिआरखौ बर'फोरनि थाखाय मोजां नङा होननाय जाखो आरो बिटिआरनि बेरेखा मानो जाखो बे बानबुंथिखौ होदों नोंथाङा मा बुंनो सानो इंकम टेलिभिजननि खोनासंग्रा बयनिसिमबो आंनि गोसोनि मोजां मोननाय खुलुमनायखौ हरबाय बावैसो सिगां बिटिआरनि सायाव आंनि रिसेन्टमेन्टखौ होनाय जादोंमोन बयबो नुदों बयबो बुंदों बयबो पार्सनेलिबो एटाक खालामदों नाथाय गुबै रिजनखौ रावबो बिजिरनानै बुंनो हायाखै फजल हक एडभकेटआबो बिनि सायाव एसे टाच खालामबाय माने बे बिटिआर एकर्डआ कन्स्टिटिउशननि बबे प्रभिजनाव एडाप्ट जानाय अर्थात बबे प्रभिजन 6 शिड्यूलनि बबे प्रभिजनाव बे दङ बेखौ नागिरनो रिजनेल काउन्सिल दङ नाथाय बे रिजनेल काउन्सिला ओरैबायदि जिनिस बे रिजनसो लाबोबायना जायखौ बिटिसि एकर्डआव दानदोंमोन 6 शिड्यूलनि पेरा 9 आव जायखौ दाननाय जादों बेखौनो आरो जोंनि बिटिआर एकर्डआव सागान होगिरि बिथांमोनहा बेखौ बरायनानै लाबोदों भारत गभर्नमेन्टनि जायफोर बिउरोक्रेसि दङ बे बिउरोक्रेटफ्रा बेखौ बिराद थाबनो एक्सेप्ट खालामदों मानो जेराव बिटिसिआ बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै गैया खालामदोंमोन बेखौ दिनै लाबोफिनदों गाबोननो जुदि उदालगुरिया बुंबाय जोंनो रिजनेल काउन्सिल नांगौ अब्ला मा खालामगोन गाबोननो क'क्राझारा बुंबाय जोंनोबो रिजनेल काउन्सिल नांगौ जोंनो होनांगौ बेखौ जुदि डिमान्ड खालामोब्ला कन्स्टिटिउसनासो एलाउ खालामगोन होगोन जिहेतु बेखौ बरायनानै लाबोफिनदों गाबोन जुदि बाक्सा डिस्ट्रिक्टआ बुंबाय ओहो जों उदालगुरिजोंबो थाया जोंनो थख'यै रिजनेल काउन्सिल नांगौ बिदि बुङोब्ला बेखौ सोर होगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ थाब एक्सेप्ट खालामनानै होगोन बहाय कन्स्टिटिउशनेल अब्लिगेशन गैयैनि थाखाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनायनि जेबो बाथ्रा गैया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि कैबिनेट मेमोरेन्डाम जानांगौ बेनिबो बाथ्रा गैया बेखौ जों स्टाडि खालामनानै उनावसो नुदों जे कैबिनेट जुदि एप्रुभेल थायाब्ला कैबिनेट मेमोरेन्डाम जुदि थायाब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव दा कन्स्टिटिउट अब्लिगेशनाव बहा थाखो जुदि गाबोननो गभर्नमेन्टआ टेम बायोब्ला हमनानै ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सोरबा फैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जाय फैदों बिसोरो एक्जिक्यूट खालामनाय नङा स्टेट गभर्नमेन्टआव गाबोननो बिजेपि गभर्नमेन्टआ बायोब्ला मा जानो हागौ बेलाय बिसोरबो मावनाय नङा एक्जिक्यूट खालामनाय नङा बेखायनो आंबो सानदों आंबो सिगाङाव बिराद मोजां मोनदोंमोन बरायदोंमोन सिगांनि मडेलिटि मथे जानायमोनब्ला सिगांनि मडेलिटि बायदि जानायमोनब्ला आं जोबोद मोजां मोनगौमोन आं बरायदोंमोनबो लिरदोंमोनबो बर'फ्रा इउनाइटेड जाफिनगोन बर'फ्रा खौसे फैफिनसिगोन बर'फोरनि खौसेखौ जों बहाय नुसिगोन नाथाय जों नुबाय दिनै 90 दिननि गेजेराव 90 डेजनि गेजेराव बे इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बाथ्रा फैदोंमोन बेथ' जोंनि थाखाय खाफाल मोनदानि बाथ्रा जादों COVID-19 फैनायनि उनावहाय जोंनि इस्युआ गोदोनानै थाबाय जों नुबाय 90 डेजखौ जानांगौब्ला कमिसन दानांगौमोन 6 मासनि उनाव बेखौबो जों दानाय नङासै आं सानदोंमोन बे कभिडजों जेबो सोमोन्दो थानो नाङामोन कमिसनखौ गोख्रै दानो हायोमोन कमिसनखौ गोख्रै थानानै खामानिखौ मावनो हायोमोन जोंहा मोनसे बाथ्रा दङ बिटिसि बै खुंनाय टाइमाव बिटिसिनि समाव वान मेन कमिसन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दानानै होदोंमोन ना जिके पिल्लाइखौ लानानै बे कमिसना खिन्थु दाबो बाहालैनो दङ बे कमिसनखौ रिभाइभ खालामोब्ला नैबे बाथ्राफ्रा जागोन दिनैहाय
जोंनि गोबां इन्टेलेक्चुयेलफ्रा कनस्टिटिउशनेलखौ टाच खालामालासिनो आरो जोंनि बे बिटिआर दि एकर्ड बे एकर्डआ दाबो एनेक्टेड जायाखै एनेक्टेड नङा बिटिआर एकर्डनि सिमाफोरा सोलाय सोल' जानायनि बाथ्रा बुंदों नाथाय जों मिथिनायाव बे 6th शेड्यूलआव थांनाय without amending of the constitution of the 6th schedule it is not possible बेयो जाथावगौ नङा दा रिडिउस जायोब्ला रिडिउस जाहोनो थाखाय जोंनि जायफोर एगेन्स्टआव दङ बिसोर थागियारि जानानै दं हाइकर्ट केस खालामनानै दङ बिसोरनि बाथ्राफ्रा फैगोन कमिसन दायोब्ला कमिसना माब्ला दागोन जों बुंनो हायाखै दाबो कमिसनखौ दानायनि थाखाय प्रेसार होनांगौमोन सागानगिरि गेदेमा बिथांमोनहा नाथाय बिथांमोनहा दिनैहाय गावजों गाव गावसा गावसि जालांजोब्बाय बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा अल बड' स्टुडेन्टस इउनियनानो जा बा गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफोरानो जा एनडिएफबिनि जि सेक्रिफाइस सुप्रिम सेक्रिफाइसनि जि बाथ्रा फैदोंमोन बे बाथ्राफ्रा दिनैहाय मा जाबाय रिसेन्टमेन्ट जाबाय मानोना आं प्रमद बर'नि जि इन्टारभिउ बे इन्टारभिउआ जेरैबायदि दा भाइरेल जानानै दङ बेखौ नायोब्लाथ' जोबोद गिनो गोनां बियो जोंनि थाखाय साननो गोनां डिसअनार खालामनाय जादों बै नो डाउट अल बड'जों स्टुडेन्टस इउनियनखौ जों रेसपेक्ट खालामो जों बिनिफ्रायनो रोंनाय मानसि जों बिनिफ्रायनो फैनाय मानसि दानि बिटिआर एकर्डआ बिटिसिनि फार बेटार नङा बिटिसिआ जाबाय कनस्टिटिउशनेल अब्लिगेशन दंमोन बिएससिआबो कनस्टिटिउशनेल अब्लिगेशन गैया जायनि थाखाय मानिना आं गेदेमा एमपि सानसुमा खुंगुरा रिजाइन होदों जेबो प्रभिजन गैया जेबो सिमा गैया दानि बिटिआर एकर्डआवबो बेनो दङ सिमाया गैया अथ'स बिटिसिनि सायावनो खालामदों बेखौ बिटिएडिनि सायावनो बुंबाय थादों बेखौ बे लिरनायफोरा होमब्ला बे एनेक्टेड जायालासेनो पार्लियामेन्टआव बिल जायालासेनो मोननैबो हाउसआव डिसकास जायालासेनो केबिनेट एप्रुभेल जायालासेनो भारतनि हादोरगिरि मानिनां बिथाङा जुदि एसाइनमेन्ट होयाबा बेयो माबोरै एनेक्ट जागोन बेयो माबोरै ल' पास खालामगोन बे आयेनगिरि बिथां फजल हगानो मिथिगोन बेखौ मोजाङै बुंनो हागोन बिथाङा आयेनगिरि हिसाबै बिथाङा बिनि सायाव मोजां नलेज होनो हागोन जुदि केबिनेटआनो एप्रुभेल गैयाब्ला केबिनेट मेमरेन्डामानो स्टाडि खालामजाथाव गैया जायाखैब्ला पार्लियामेन्टआव एक जानायनि बाथ्रायानो सेन्टेन्स मोनसेबो गैयाब्ला बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव आंथ' बेखौ लानानैनो सानबाय थादों आं बेखौ बरायदोंमोन आगोलाव 28 तारिखआव आं बर' रावाव ट्रान्सलेट खालामनानै होदोंमोन जा बरायदों होननानै 29 तारिखआव आं बेनि बागै एपिल खालामदोंमोन जे गासिबो राजखान्थियारि हान्जाया ज' जाबायब्ला बे जोंनि मोजांनि थाखाय इउनाइटेड जागोन बियो बिटिसिनि बायजोआव थानाय जायफोर बर'फोर दङ बे बिथांमोनहा सिकिउर जागोन होननानै जों सानदोंमोन बिटिआर एकर्डआव बेखौ सोफानानै दिनै बै काउन्सिल जे दानांगौमोन बे काउन्सिलाबो दिन्दां जानानै थाबाय बिटिसिनि बायजोआव जायफोर बर'फोर दङ दिनै गहपुरखौ नाय धेमाजिखौ नाय लखिमपुरखौ नाय बिथांमोनहा बेसेबां सेक्रिफाइस खालामदों बे बिथांमोनहा जुदि ओरै फैनो मोनाब्ला बिटिआरआव हाबफैनो हायाब्ला बिटिआर एक्ट जायाब्ला बेयो मोनसे लेखानि भेलु जानानै थायोब्ला गाबोननो बेखौ जौगारोब्ला डिनाउन्स खालामोब्ला बिएससिखौ जेरैहाय अल बड' स्टुडेन्टस इउनियना कार्बि आंलं सेसनाव डिनाउन्स खालामदोंमोन दाबो बबेबा मोनसे आफादा गाज्रि मोननानै बुंनानै बेखौहाय प्रप'जल लायोब्ला बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे मिस फायार जागोन बे ब्लेंक फायार जागोन बे नोंथांनो टाइम होबावबाय नोंथां उनावहाय जों नोंथांनो दा आङो yes let me speak आं सानो बे बिटिआर एकर्डखौ लानानै जोंनि गेजेराव दुंहाव थासारि सोरजिहोनो सानदों होननानै आंनि सायाव बदनामबो लावदों नाथाय आं बिदि थांखि लानानै बेखौ होनाय जायाखैमोन बेखौहाय जों जाहाथे सांग्रां जायो जों जाहाथे एलार्ट जायो कर'ना भाइरास फैथों फैबाय थाथों बियो
बेयो जोंनि थाखाय खाफालमोन दा वर्ल्डआवनो जादोंबा जादों जाबाय थाथों बियो नाथाय जोंनि कमिसनाथ' दानांसिगौमोन कमिसनखौथ' बानायनानै होनांगौमोन अब्ला कमिसनानो दिनै बानायाब्ला 6 मास बारलांबाय 7 मास जालांबाय इलेक्शना माब्ला जागोन नटिफिकेशन होदोंब्लाबो बे जायाबो जानो हागौ दा माबा इलेक्शन भटिं बानायनायनिसो ट्रेनिं होनायनिसो बबे जायगायाव मोननै मोनथाम जायगा ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनानै भट कास्टिं जागोन नो इम्पसिबल दासो दैबाना जादों फ्लाड जादों दैबाना जानायाव बोरैहाय भट जागोन बेथ' जाथावगौ नङा आंनि नोजोराव बेयो मोनसे पलिटिकेल प्रपगान्डाबो जानो हागौ बियो सोरबाया बेखौ माने मिसलिडिं खालामनोबो नाजादों जानो हागौ दा बेखायनो आंनि एपिला बिसो जों सावरायनांगौ बेखौ मानो सावरायनांगौ गासैबो इन्टेलेक्सुयेलफ्रा गासैबो आफादफ्रा गासैबो हारिमायारि आफादफ्रा ज' जानानै बिनि सायाव डिसकासन खालामनायनि दा जोबोद गोनांथि जादों बेखौ जुदि जों खालामनो हायोब्ला जोंनि गेजेराव बे बिटिआर एकर्डनि सायाव जि मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै दङ बियो क्लियार जागोन बुंलायनो हायाखै अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ बुंनो हायाखै बा मानिनां प्रमद बर'आ दिनैहाय बिथांनि पपुलारिटि रिडिउस जाबाय होननानै जानला मानला बुंबाय जोंबो नुनानै गोमोबाय माबा जौ बथल माबा माबि गान होबाय जानला मानलानो बेथ' जोंनि थाखाय मोजां नङा आंथ' बेबायदि जानायखौ लुबैयाखैमोन बिटिआर एकर्डनि उनाव मानो बिदि खालामनानै होखो जोंनि मानिनां प्रमद बर'खौलाय बिथाङाथ' सासे मोजां मानसि ना टेलेन्टेड मानसिमोन दा जोंनि कुइसना ओरैबायदि जानोबो हागौ प्रमद बर' बिथाङा इउजि ब्रह्मआ इउपिपिएलनि आफादगिरिमोन नङा होमबा आफादगिरि जानानै थानाय समाव बिथाङा एबसुनि आन्दोलनखौ दैदेनबाय थानाय समाव प्रमद बर'आ इउपिपिएलनि सोद्रोमा खामोन नामा बिथाङा दा रायजोफोरनि गेजेराव बे सोंनाय फैदों इउपिपिएलनि बिथाङा अलरेडि पलिटिकेल मेम्बार खामोन नामा जायनि थाखाय बे खेबसेनो प्रेसिडेन्ट जाहैदों वार्किं प्रेसिडेन्ट डाइरेक्ट प्रेसिडेन्ट जादों बे बबे कनस्टिटिउसनाव दङ दा बे सोंदों राघव बसुमतारी जोंथांनो yes एक मिनिट आं फोजोबनि दा बेफोरखौ सोंदोंब्ला बेनि रिप्लाइखौ सोर होगोन जों होनांगोन दा जों आसा खालामदों बिनि सायाव मोजाङै डिबेट खालामथों मोजाङै सावरायलायथों जोंनि गेदेमा जायफोर दा लाइनाव दं बिथांमोननिफ्राय हयथ' बैफोर बाथ्राखौ मिथिगोन मोजाङै मिथिगोन आं बेखिनि बुंबाय गोजोन्थों आচ্ছা नोंथाङा लाइनाव थाबाय दा जोंथांनो खाबु होगोन दान्दिसे उनावहाय जोङो दा फैनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दाव देख्रेब नार्जारि लाइनाव दङ जों बिथांजों सावरायगोन जोङो दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव जों फैगोन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दाव देख्रेब नार्जारिनि सेराव दा जों दान्दिसे ब्रेक लादों खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 फैफिनदों दा जों फैनि दाव देख्रेब नार्जारिनि सेराव बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रां दोनथुमग्रामोन केसियारमोन जों बिथांखौ जोङो लाबोदों बिथाङा दा समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि आरो जि समावनोखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनाय जादोंमोन बै समाव बिथाङा केसियार बिबान दंमोन आरो केसियार बिबान थांनानै बिथाङा बै बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बिफाव लादोंमोन आरो बिथाङा बै समनिफ्राय दासिमबो बर' हारिनि थाखाय गांनाय उखैनायनि बाथ्राफोरखौ लानानै माने मुभ खालामगासिनो दङ गोबां बिथाङा बर' एबा ट्राइबेल पिपल्सफोरनि मोनथायनि थाखाय जुजिगासिनो दङ दाव देख्रेब नार्जारि नोंथाङा लाइनाव दङ आচ্ছা नोंथांनि सेराव जों फैदों दा समाव जों सावरायबाय थादों जे बर' हारिनि अलखद बड'लेण्डआव राजखान्थिनि थासारि जेनाखि जाबाय थादों
बेयो जोंखौ बबे लामाजों लांनो नागिरदों नोंथाङा नोजोर होबाय थादों आरो नोंथाङा दा खोनाबाय जे फजलुल हक बिथाङा बिटिआरनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों आरो राखाव बसुमतारी बिथाङा दा बावैसो बुंदों जे बिटिआर एकर्डआ जोंनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हानाय जायाखै होननानै बुंदों आरो बिथाङा थांनाय सानाव जेनाखि बाथ्राखौ बुंदों बिनि सायाव गोबांथार रिएक्सन फैदों जे राखाव बसुमतारी गिबि समाव बिटिआरखौ बरायदोंमोन आरो दा समाव माने रिजेक्ट खालामदों नोंथाङा मा बुंनो सानो आं गिबियावनो धन्यबाद होबाय थेंक इउ इंफंनिसिम आरो लोगोसे गासिबो इंफं खोनासंग्रा नायग्रा रायजो राजाफोरखौ आङो साबायखर होबाय खुलुमहरबाय बयनोबो आङो मोनसे बर'लेण्ड बर' स्टुडेन्टस इउनियननि जायनाखि आगुनि रांखावरि नेहाथारि बे स्टेसन सेन्टिमेन्टजों आं बुंगोन आरो आं बेखौ बुंनो लुबैदों आङो जिथु जोंनावनो उपेन्द्र ब्रह्मआ न'आव थानानै जोंनि न'निफ्रायनो बड'लेण्ड आन्दलना स्टार्ट जादों बेखौ बयबो स्टार खालामो नंगौ आच्छा दावो देखो नोंथाङा एसे गोरा गोरा बुं माने अडिअ'आ खम मानो जादों डिस्टार्ब जादों गोरा गोरा बुं आङो आगुनि रांखावरि नेहाथारि उपेन्द्र ब्रह्म समनि बे स्टेजजों बुंगोन आरो जिहेतु बड'लेण्ड मुभमेन्टआ जोंनि न'निफ्राय जादों उपेन्द्र ब्रह्मआ जोंनि न'निफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टखौ स्टार्ट खालामदों आं बे सेन्टिमेन्टखौ लानानै दासिमबो खालामबाय थादों आं खुनु पलिटिकेल पार्टिजों आं दा माने दासिमबो आं दा गैया आगोलाव आङो गेजेराव बयबो ज' जालायनाय हिसाबै जेब्ला उरखावमोन बयबो ज' जालायो बिपिएफआव बे समआव आंबो ज' दंमोन उनाव उन्दै समाव आंनिफ्राय जाथि खामानि मावनानै जोंनि फिथायै बड'लेण्ड खालामोन नाम दानानै जोङो बर' जाथिनि समस्यानि सायाव जोङो खामानि मावदों एन्ड' बसरनिया सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल समस्टिनिफ्राय एपि लांनाय बिनि गेजेर केस होनाय बेखौ जोङो मावदों दाबो आं केस होनानै दङ ओमफ्राय इसिबां ट्राइबेल दङफोर ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलनि माने बेनिफिटखौ लागासिनो दं बिनि गेजेरबो जों केस होदों दा केसआबो हाइकर्टआव दंगासिनो दङ आरो लोगोसे हाहुनि बायदिसिना केस जों बेखौ होदों दा मावगासिनो दङ आरो जों बेखौ मावलांगोन दा गेजेर गेजेर जोङो दानि पलिटिकेल डिफारेन्स दानि जोंनिखि राजखान्थिनि बाहावा बेनि सायाव जों खम बाथ्रा बुंदों आरो बिसेसकरि बड'लेण्ड आन्दलननि सायाव जेब्लानाखि प्रमद बर'आ बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन बे बड'लेण्ड आन्दलनखौ जों डाइरेक्ट जों पार्टिफाइ खालामनो हायाखैब्लाबो गोबां खामानियाव पार्टिफाइ खालामनो हायाखै आं बेखौ बुंगोन उनाव खिन्थु जोङो सोरबा जुदि बर'नि बेरेखा जुदि काउन्टार होदोंब्ला बर' बेलाय संगठनफ्रा बेखौ काउन्टार होनानै बड'लेण्ड रायजोजों जाथारनांगौ बेखौ जों सापर्ट होनानै जों होबाय थादों आरो एबसुखौ जों फुरा बे समाव जों फिडबेक होबाय थादों दा जिखि जायाखै दा नैबेयाव आं नैबेयाव बाथ्रा बुंनो सानदों नैबे बिटिआर बिटिसि चुक्तिखौ लानानै दा दानि पलिटिक्सआ जोंनि गेजेराव गुलाय जानो हादों गावजों गाव नांलाय खमलाय जानाय बेखौ माने दाय होनाय बेखौ दाय होनाय बेनि गेजेराव कनस्ट्राक्टिभ मोनसे समाल'चना जायाखै आल'चना जायाखै बे इलिगेसनल' जादों जोंनाव खालि इलिगेसन दाय होलायनाय इलिगेसन दा नैबेयावबो आं बेखौ क्लियारबो खालामनो सानदों नैबेयाव नैबे बिटिआर होननाय बाथ्रा चुक्ति बिटिआर चुक्ति एक्चुअलि बिटिआर चुक्ति नङा बे पिस चुक्तिसो बियो बिटिआर चुक्ति जोङो नुवा बियो बे पिस चुक्ति पिस एकर्ड बेखौ एकर्ड होननाय दंखायो पिस एकर्ड होननाय दंखायो दा बे पिस एकर्डनि गेजेरजों जायनाखि जोंनि गेजेराव गुलाय जाबाय माने दावसा हस्ति इउपिपिएल बिपिएफ बेफोरो गावबागाव राजखान्थि सार्थ'खौ लानानै खालामनाय जादों दा खिन्थु जोङो जायफ्रा बुजिदों बे पिस एग्रिमेन्टआव पिस एकर्डआव मा दं बेखौ जों दिनै रायजो राजानो खुला खुलि बुंनांगौ आरो मिथिनांगौ आरो जोंनि उद्देश्यआ सोरबा बबेजोंबा लोब्बा लाखिनानै बायास मोनसे भाब लानानै बुंनाय बाथ्रा नङा जों क्लियार रायजो राजानो जों दा दिनै मिथिनांगौ रायजोफ्रा दिनै गोदाव आन्दायनो हादों दिनै बिटिआरआव बिराद दंथारो बिटिसिआव जेबो गैयामोन बिटिसिनिफ्राय साबसिन दङ मा दं बायदिसिना होननाय खोथा गावजों गाव गन्थं सुनायनि खोथा दा जोंबो दहाय राखाव बिथाङा बुंबाय गावखौ दाय होदों माबादों बिरादनो माबायावबो फेसबुकआव बनायदों दा बेबायदि अबस्था दा बेबायदि मानो फैदों बुंनो बयहाबो स्टप मोननांगौ बुंनो हो मोनसे कनस्ट्राक्टिभ मोनसे भिउ पइन्टखौ होलायदों दा खिन्थु बेखौ होनो थाखाय गिनांगौ जालायोब्ला गिलाय जायोब्ला नङै दाय होनाय जायोब्ला अब्ला जोंनाव माने जोंनाव इन्टेलेक्सुयेल फर्सआ बे थानाय नङा आरोखि गिनांगौ जाबायगोन आरो जागोन आरोखि अब्ला बे गाज्रि मानसिनि डमिनेसनाव थांगोन नाख्रिबो थांगोन दा नैबे जायनाखि माबा बिटिआर बिटिसिनि खोथा बेयाव जेबो गैया होननानै थुलुंगा होनाय थुलुंगानाय बे बिटिआरजों बिटिसिजों थुलुंगाथावथ' मा बुंखालाय जेबोथ' गैयाना बिटिआर बिटिसि बेयाव मोनसे थुलुंगा होनांगौ जेबो गैया बेयाव क्लियार खोथा आरो बे बिटिआर होननाय गोदान जेबो बुस्थु गैया बे क्लियार बिटिआरनि एकर्ड जायाखै बेयाव
पस्ट लिरदों बेयाव आं नोंनो 3.3 एकड़नि बे नाम्बाराव फरायना होदों बेयाव क्लियार लिरदों दा एक्जिस्टिं एरिया अफ बिटिएडि shall be renamed as Bodoland Territorial Region BTR comprising area covered by BTD. दा क्लियर खाथार माने दानि जानाखि BTC बे BTC खौनो बे BTC एरियाखौनो माने नाम सोलायनानै BTR खालामनाय जाथों गोदान नाम दोननाय जाथों होननानै बुंनाय जादों बेयाव गोदान BTR सुक्ति जायाखै बे BTC खौनो नाम सोलायनानै BTR खालामदों बे स्पष्ट गोदान गस्ला गानहोदों BTC खौ दा बेल' दा बेथ' ओमफ्राय बे BTC जे बायगोन BTC बाया BTC थाबाय थागोन बे BTC दङ बेखौ BTC आरो जेसेबां दा एकड़ जादों एकड़ जानाखि दङ बेखौ BTC आनो इमप्लिमेन्ट खालामगोन बेखौनो मावफुंगोन दा बेसो दा बेयाव माने BTCआव जेबो गैया BTCआव जे बिराद दङ मा दङ खोथा खिन्थु थुलुंगाथ' नङा आरो मोनसे खोथा आं बुंखादों क्लियारलि बे BTCआव मोनसे माने जोङो गोजोननाय बाथ्रा जादोंबा आरो बयबो गोजोनग्रा बाथ्रा जादोंबा बर' भाषाया 8 शिड्यूलाव इंडियन कन्स्टिट्यूशननि 8 शिड्यूलाव थिसनजादों बेबो देरसिन बाथ्रा मा थानो हागौ दा BTCआव जेबो गैया BTCआवनो दं होनना बुंलायनाय जायोब्ला दा BTCआव बर' रावा BTC सुक्तिनि गेजेरजों इंडियन कन्स्टिट्यूशननि 8 शिड्यूलाव थिसनजादों दिनै बर' भाषाया रिकगनिसन मोनबाय आरो संबिजिदा गनायनानै लाबाय दा बेनिफ्राय देरसिन सुक्ति मा नांगौ आरो दिनै BTC सुक्तिया गोदान गोरलै सुक्तिमोन बै समाव जेबो गैया BTC on BSc दा जेबो गैया स्टार्ट जादों बे फाउन्डेसन बे जोंनि फाउन्डेसन आच्छा नोंथाङा BTRनि कनसेप्ट जेनाखि बुंनो नागिरदों जे BTC आरो BTRनि रुजुनायनि बाथ्रा दा जों सावरायदों राजखान्थियारि बिथिङाव बर' हारिनि अलखद जे दासान्दि बर'फोरनि गेजेराव मोनसे माने सौग्रावनाय बिथिं फैबाय थादों जे इन्टेलेक्चुवेल कनफ्लिक्ट जानो थांगासिनो दङ जोंनि गेजेराव जायफोरनाखि इन्टेलेक्चुवेलफोर दङ दा बैसोरखौ माने गोबांथार इउटिउबारफोरा लोगो हमनानै BTRनि माने मोजां गाज्रि बाथ्राखौ बुंनो माने सोंनाय जादों खायसेया बुंदों BTR मोजां खायसेया बुंदों BTRआव जेबो गैया नैबिदि बानबुंथिया आगु समाव पलिटिकेल मोनसे माने इस्यु जादोंमोन बा पलिटिकेलनि माने पार्टिफोरनि गेजेराव सावरायनायनि जाबाय थादोंमोन नाथाय दा समाव जाफुदों जे इन्टेलेक्चुवेलफोरनि गेजेराव हाबनानै फोरोंगिरिफोर लिरगिरिफोर थुनलाइगिरिफोर बिदिनो गोरों गोरा सानसुमैफोरनि सेराव थांनानैहाय माखासे माने बानबुंथि बुथुमफुनाय जादों आरो बे बानबुंथि बुथुमफुनायनि गेजेरजों बर'फोरनि इन्टेलेक्चुवेलफोरनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जानो थांगासिनो दङ बे बिथिङा जोंखौहाय माबायदि हालोदाव लाबोनो हागौ आं बेखौ बुंलांगोन दा बियो जि BTC सुक्ति जालांबाय गोदान फाउन्डेसनमोन बेबो गैथारै समाव मोननाय बेबो गैयामोन जोंहा ना लामानो दंमोन ना दालाङानो दंमोन ना माबा मोनसे दंमोन दा जों दिनै BTC मोनबाय जोङो BTC मोनबाय BTCआ पुरा इंडियान माने कन्स्टिट्यूशननि गेजेरजों बानाय पार्लियामेन्टआव आयेन लाबोनानै बेखौ माने प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेखौ एसाइन होदों मा गनायना लादों दा बे कन्स्टिट्यूशनाव बेयो माने गनायजानाय बे BTCआ दा BTC जानायनिफ्राय जोङो जेबो गैया BTC जानायनिफ्राय जेबो गैयाब्लाबो दा लामा सामा दालां बायदिसिना जालांदों दिल्ली बादियाव जोंहा न' बां जालांबाय गेस्ट हाउस जालांबाय जेरै माबायाव जालांबाय मा होनो केलकाता सिलिगुरि आरो गोबां लामा सामा जालांगासिनो दं बे डेभेलपमेन्ट प्रसेसआ बे जोंनि बे BTC जानायनिफ्राय BEC जानायनिफ्राय बे जों मोननाय आरोखि बेफोर गासैबो जों बेफोरखौ BTC जानायनिफ्राय जों मोनलांबाय BEC जानायनिफ्राय मोनलांबाय बर' भाषाबो 8 चेनेलाव दिनै हाबबाय बर'जों दिनै गोबां स्टेटफोर दङ स्टेटफोरनि भाषाफ्रा दिनै हाबाखै मेघालया दङ अरुणाचल दङ नागालेण्ड दङ मिज'राम दङ दा बिसोरनि भाषानो हाबाखै थेवबो जों बर' भाषा बेनिफ्राय देरसिन बे BTC सुक्तिया मा जानांगौ बेथ' बिराद मोजां ना दा बेखौ लानानै जों दायो जों खालामनाय सुक्तिया साबसिन होनलायनांगौ बेखौ जुक्ति गैया आरो बे सुक्तियाव BTR सुक्ति नङा बेयो माने पिस एकर्डसो बेयो आरो पिस एकर्डआ जे आं दहाय बुंनाय बायदि गस्ला गोदान गानहोनाय बेल'सो बेयाव गोदान जेबो गैया बे माने दंब्ला बे BTCआवनो जायनाखि दं बेनो दं आरो दा बिनि बादै दानि बे एकर्डखौ लानानै पिस एकर्डखौ लानानै इन्टेलेक्चुवेलफ्रा जेरोखोम बुंबाय आङो माखासे इन्टेलेक्चुवेलनि खोथाखौ नोंथाङा जेरोखोम बुंबाय आं बेखौ बुंनो लुबैदों जोंनि खोथा बाथ्रा बुंनायफ्रा जों सैथोखौ बुंनांगौ नङै खोथाखौ बुंनो नाङा आं खावलायगोन
दा जेरै माने बर' जातिया बिराद माने सादा सिदा जाति गोरिब जाति थगाय रोङा मिसा खोथा बुंग्रा देरसिन लावथिं दा बेखौ बुङो गोरोंबा बेखौ बुङो आरो जों जुदि गोरों जानानै रोंनानै जुदि न'खौ बुङाब्ला न'खौसो बुंग्रा जायोब्ला जोङो बे जों जे भंगामि जुदि जायोब्ला जों गोरों गोराफ्रा अब्ला जातिखौ सैथो दोननाय जातिया बोरै थांगोन जातिया मा जागोन बेलाय दाथ' जों आंथ' बिदिसो नुगासिनो दं दा दिनै आसामाव जेसो बुङाखै न'नि खोथाखौ बुंलायगासिनो दं जे बिटिआर सुक्तिजों माने जोंहा माने माबा जासिगोन बड'लेण्ड रायजो मोननाय लामा गेवबाय माबाय होनलागासिनो दं आरोखि बबे बिटिआर सुक्तिबो नङा बियो आरो बड'लेण्ड रायजो मोननायनि लामा गेवबाय बुंनो हागौ जों जेब्ला नोंनि रायखौ जों हागौ खिन्थु माखासे नेगेटिभ पइन्टखौथ' जों बुंनो हागौ बेयावथ' बिराद गाज्रि जालांबाय बे बिटिआर माबायाव जायनाखि सोसनबाय डिसि कर्टआव बेयाव माखासे नेगेटिभ पइन्टआ हाबलांबाय बेथ' जोंहा बिटिसिनि मर्यादाबो बे जोंहा ब्लेम जाबाय ओमफ्राय जोंनि एरिया बाउन्डारिया जायनाखि दानख'गोन बे जोंनि भबिष्यतखौ सेस खालामगोन बेखौथ' जों दिनै रायजो राजा खोन्थानांगौ गोरों गोराफ्रा दायथ' दं जोंहा गोरों गोराफ्रा दा क्लियार जायाखि तिन नम्बर माने रमान 2 बे पस्टआवनो मोनगोन बेयाव क्लियार लिरदों exclusion of villages currently under BKD which are contiguous to non-scheduled area and have majority non-tribal population. एक क्लियर खोथा रायखादों दा बे सक्तिया ओरैबायदि टेस्टिमेन्टेल बे जों थाखाय खिथाबावथाव बियो ओरैनो जोंनि बिटिसिखौ बिराद बुरजा मोनथारबाय बर'फ्रा बिराद मोनबाय होननानै बेखौ हिंसा खालामनानै बिटिसिनिफ्राय गामि दानख'नो नागिरनाय मानाय बायदिसिना माबा जाबाय थादों कर्टआवबो केस होदों दा बे कर्टआव केस होनायाव जोंहा माने गासै 3082टा गामि दं बिटिसिआव 3082टा गामि दा बिनि गेजेराव 500टा गामि दानख'नायनि जायनाखि कर्टआव केस होदों आरो हाइकर्टआबो दिनै बेखौनो माने बिबेचना खालामनो आसाम गभर्नमेन्टखौ जायनाखि निर्देश होदों दा बेफोरखौ दिनै जोङो लाइ होनाय जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों नैबे पइन्टखौ सोसननायनि गेजेरजों बे मेजरिटि नन ट्राइबेल पपुलेटेड एरियाखौ जुदि दानख'नाय जायोब्ला बे जोंनियाव माने खुनु कन्टिगुइटि जिउग्राफिकेल बाउन्डारि थानाय नंलिया आरोखि जोंनाव बेफोरखौ जेरैबो दानख'जोबो आखायाव हरसिगोन आरो बेखौ दानख'मारोब्ला जामारोब्ला आं बुंनो हागौ जोङो इयुनाव जे बड'लेण्ड मोनगोन बे ओरैनो खुगाजों बुंनायनिल' बाथ्रा जागोन आरोखि जोङो बे जोंखौ बिराद हेम्पार खालामगोन दि जों बड'लेण्ड मोननायाव जों मोननाय नङा बड'लेण्डखौ दानख'नाय जाहैयो नङा बे बेखायनो बेखौ लानानै जोंहा बड'लेण्ड लामा गेवबाय माबाय होननाय बेफोर मिसा खोथाखौ जोङो गोरोंफ्रा बुंनाया उचित नङा आरो बेखौ बुङोब्ला साननो लानो नाङा जे देरहाबाय आं होननानै रायजोफ्रा मानिबाय साननो नाङा जोंनि फंसे खोथाया माने बेयो हयथ' 5 बोसोर 10 बोसोर हयथ' बेसेबांबा गोबावनि उनाव प्रमान जाहैगोन बे नंखायमोन होननानै दिनै गिनांगौ गेलेलियाव बादि सक्रेटिसनि बादि एरिस्टटलनि बादि बाथ्राफ्रा दिनै रज'दों दिनै बिसोरखौ माने बिजौयै बुथारदों एलखाङाव बुथारदों दिनै बिसोरनि खोथा रज'दों सैथोखौ बुंलांदों होननाय दा दिनै गोरों गोराफ्रा जुदि बुंदोंब्ला जों साननानै लानो जे आं बिराद बुंबाय दिनै रायजोफ्रा बिराद मोजां मोनबाय आंखौ आरो अबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया देरहासार जासिगोन आं बुंनाय राव बुंनायजों खिन्थु नङा बियो बे गावखौ सेस खालामनाय जानानै बियो दा बुंनानै माथो बे नंखालाय आंबोथ' सानदों दा आंजों अनेक लोगो दंमोन हयथ' माने जायफ्रा बिबदि दं दा बिथांमोनजों जोङो रायलायो मोजाङै बिराद मोजां जगाजों लाखिनो रायलायो दा बेफोराव आंबो सानदों रायजागोन बा बुंना सानगोन दा माथो बिसोरबो नंखालाय माथो बिसोरबो नङै बाथ्रासो बुंला जाबाय जेरै खोथा बुङाखै दा बुंना एखेबारे खुलाखुलि बुंनांगौ आच्छा देखो मजालि जों माने सम होबावगोन नोंथांखौ जों माने सम होबावनो लागोन दा समाव जोङो फैनि गुबुन सासे सावरायगिरिनाव बिथाङा जाबाय रत्नेस्वर बसुमतारी नोंथांखौ जोङो दान्दिसे बिदाय होदों रत्नेस्वर बसुमतारी दा लानाय दङ रत्नेस्वर बसुमतारी लानाय दङ आच्छा जोङो नोंथांनि सेराव फैदों जे आथिखालाव बर' हारिनि अलखद आरो बड'लेण्डनि राजखान्थि नोंथांनि दासान्दि मोनदांनाय बेनि सायाव नोंथाङा बुंदो दे आं गिबियावनो इंखं बड'लेण्ड टेलिभिसननि दिनैनि बे सावरायमेलाव सावरायफैनाय मानिनां बिथांमोनखौ सावरायगिरिफोरखौ आङो आंनि गोसो गोथारै बरायनायनि लोगोसे बिथांमोनखौ खुलुमबाय आरो इंखं टेलिभिसननि जरियते आङो गासै बर' रायजो राजा बिखेखै बिटिएडिनि दा बिटिसि बिटिआर जियानो जाथों मानो बिनि गासै बर' भाषा गुबुन गासैखौबो आङो आंनि
फुजिनाय आरो खुलुमनायखौ हरनाय जाबाय। दा सावरायगिरि बिथांमोना गिबियावनो फजरुल हक, दा बिथां मानिनां राखाव बसुमतारी, दावराव देख्रेब नार्जारी, जों प्राय समब्रा समब्रि मानसि एखेलेगे एबसु खालामनाय मानसि दावराव देख्रेब नार्जारीजों बा उपेन ब्रह्म, सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि, अरेन्द्र बसुमतारी बिथांमोना सेक्रेटारि प्रेसिडेन्टब्ला आङो स्पिकारमोन। बे समनिफ्रायनो आङो बर' लिडारफोरनि आरो बर'नि राजखान्थियारि गांनाय लुबैनाय, समाजारि, रावारि, हारिमुवारि, रांखान्थियारि गांनाय लुबैनायजों आङो जोबोद सोमोन्दो दं आरो आङो बर' फिसा हिसाबै बे आंखालफोरखौ बर'फोरनि मिथिगौ। दा बे आंखालखौ फोजोबनो थांनायाव जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायबो जाबाय। सोमावसारनायावनो बिथाङा थैलांदोंब्लाबो उनावहाय बिथांनि बे सोमावसारनायनि माबायावनो केन्द्रीय सरकारा, असम सरकारा बर'फोरनि बागै माबा मोनसे होनायनि बागै जि सिटुवेसन क्रिएट खालामलांदोंमोन, बिनि जाहोनावनो BACबो जादोंमोन, बिनिफ्राय BTCबो जाबाय, दा PTRबो जाबाय। दा जों नुनो मोनदों, दा जों गियानो मोनासै मानो, नाथाय जोंनि गेजेराव जुदि गुलाय गुजाय आरो आंखालानो जाबाय, जों खौसे जानो हायाखै। जोंनि राजखान्थियारि दैदेनगिरि बिथांमोना गावबा गाव खौसे जानो हायाखै आरो खौसे जानो हायैयावनो दिनै गुलाय गुजाया जादों। बियो बिखौ सोंखारिदों, बियो बिखौ दाय होदों, बियो बिखौ सैया आजावा, जायनि जाहोनाव दिनै BTC मोननायनि उनाव BTR मोननायसिम दा बे बेरामा माने बारानिफ्राय बारासिन जानो हमदों। आरो बिदि सोलिबाय थाब्ला आं सानदों बे इलेक्सननि जानाय सिगां आरो उनाव माने गावबा गाव बै आगोल बुथाय सुथाय जानाय, बुथारलायनाय, नोंथाङा दा समनि पलिटिकेल सिटुएसनखौ बुं जे आथिखालाव आं बेखायनो बुंनो सानदों दानिया सिटुएसनखौ बुंबाय थादों जे दा बै गोदोनि गावबा गाव बुथलाय सुथलाय बे लाइनाव थांदों अनलि फर पावार हांग्रिनि कारणे, राजखान्थियारि गोहो बोलो मोननायनि थाखाय आरो रांखान्थियारि गोहो बोलो मोननायनि थाखायसो जोंनि बर' लिडारफोरा जोंनि मेगनाव, जोंनि नोजोराव बिथांमोना बे दावहा नांनो हमदों होननानै आं सानो। नाथाय बिथांमोना जेब्लाबो बर' हारिनि गांनाय लुबैनाय, बर' दुखिया निखावरिनि गांनाय लुबैनाय आरो बर' राव थुनलाइनि दावगानाय आरो बेखौ थाजिम खालामनाय, बेखौ जौगाहोनायनि बा दिनै बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै BTD-आव बा DTR आव माने बाहायनायनि बागै बिथांमोना मोनबो सावराय हनाय गैया। बिथांमोना मात्र पावारखौ मोनब्ला माने BPF-आ जेरैबायदि बिथांमोननि डिस्ट्रिक्टआव जे BPF-आ बिनि पावार मोननानै थाखा फैसा जानानै करापसन खालामनानै नामावल' आलि पुदुलि बा न' बां सरकारि माबा माबि दालां ओरै लुनानै बिथांमोना गोबां रांखौनो बिथांमोना गावबा गाव जानानै बिल्डिं लुदों, गारि मटराव गाखोदों, गथ' गथायखौ बर' मिडियामाव फरायनो गारनानै गुबुन दामि गोनां बा बाहेराव फरायहरदों। नाथाय दिनै जाम्बा जाम्बि गथ'फोरा दिनै बिमानि राव फरायदों। ओइ दाखालिसो क'क्राझार हाइ स्कुलनि सुबुंसार नार्जारिया माने दानि बे अनलाइनाव 7,000 रांनि मबाइल फन मोनैनि थाखाय आरो बे परीक्षा होनो हायैनि, फरायनो हायैनि, पास खालामनो हायैनि बिथाङा दुखुआव बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लादों। बिथां बे बिमाया गाबनानै बुंबाय
बुंनाय माबाखौ बयबो नुदों दिनै दुखिया जाना दं धोनिया धोनि जाना दं राजखान्थि खालामदों धोनि जानो थाखायसो बर' हारिखौ रैखाथि होनो हायाखै बे बर' खेबनै 2009 आरो 2012 उदालगुरि आरो दरं बे डिस्ट्रिक्टनि बे सिमायाव आरो 2012 बे क'क्राझार एरियायाव बे गुबुनारिया माबोरै जोंनि न' बां जोंनि बर' गामिफोरखौ सावनानै मानसिफोरखौ बुथारदों बेनिफ्राय नाथाय रावबो रैखा खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना गावबा गाव राजनिति खालामदों रां रुफा लादों गोहो बोलो लादों नाथाय बर' हारिखौ रैखा खालामनायनि बागै जोङो नुवाखै आरो उनावबो हागोन होननानै आं साना मानो होनब्ला बिथांमोना बेनि बागै मोनबो गोसो होआखै माथो पावार मोननांगौ आरो बयखौबो लाइ लथर जाय माने थाफायो जायखौ लानानै बिथांमोना पावार मोननो हागौ बेखौल' बिथांमोना बुथुमनानै बिथांमोना पावार मोननायनि बागै दा बे बिटिआरनि इलेक्सन एक्चुअलि बिटिआरनि इलेक्सन बिटिसिनि इलेक्सन बेयाव बिथांमोना मुखुब जानाय नुनो मोनदों जायनि जाहोनाव जोंहा दिनै एबसुनि माने दैदेनगिरि दा प्रमद बर'आ जेरैबायदिहाय बर' स्टुडेन्ट इउनियनखौ दैदेनदोंमोन बर' हारिनि गांनाय लुबैनायखौ बिथाङा मोजाङै सालायदोंमोन नाथाय बिथाङाबो सिगाङै थांनानै बिटिआर चुक्ति खालामनानै बिथाङाबो पलिटिक्सआवबो हाबहैबाय जायनि जाहोनाव दिनै आलादा बर' रायजो बिनायनि थांखियाबो गैया जाबाय आरो बर' हारिखौ सांग्रां खालामनाय इन्टेलेक्चुवेलि पलिटिकेलि इक'नमिकेलि बे खौसे खालामनाय बा सांग्रां खालामनायनि बागैबो मानसि गैया जाबाय दा बयबो मात्र पावार पलिटिक्स माने माबोरैहाय बिटिआर बा बिटिसिनि पावारखौ मोननो हागोन बिनि बागैसो बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाखौ बाहागो खालामनो हमदों इन्टेलेक्चुवेलफोरखौबो दा लासै लासै बोनो हमदों नाथाय दा साननो लागा बाथ्रायानो जाबाय मा जोंनि मथे जोंहा बिटिआर चुक्तिनि गेजेरथिं जों सानदोंमोन जे बर' हारिनि गेजेराव खौसे फैबाय बर' लिडारफोरा खौसे जागोन एनडिएफ बिथांमोनाबो खौसे जागोन आरो खौसे जानानै जोंहा एबार बर' हारिनि गांनाय लुबैनायखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि हेफाजाबाव बिथांमोना मोजाङैनो लाबोनो हागोन खालामनो हागोन होनना सानदोंमोन ओमफ्राय आं सानदोंमोन बे एनडिएफनि माने बे गोरोबथानि गेजेरजों अन्तत इउनियन टेरिटरि सेपारेट स्टेट नङाबाबो इउनियन टेरिटरि खालामगोन होनना सानदोंमोन नाथाय माबोरै जाखो दिनै बिटिसिनि गेजेरावनो जोंहा राखाव बिथां बुंनाय दावराव देख्रेबा बुंनाय बा फजल हकआ बुंलांनाय बाथ्राफोरनिफ्राय बिथांमोना जेरैबायदि बुंदों आंबो बिथांनि बे माबायाव आंबो एसे माने साननाय हनायखौनो आंबो बिदिना मोनदों आरो गनायदों आरो बिराद साननो गोनां बाथ्रा बे बर' हारिया दिनै जोंहा पावार मोननायनि नङा जोंहा बर' हारिखौ बे बिटिआरखौ बा बिटिसिखौ माबोरैहाय बे एग्रिमेन्टखौ माने फुलफिल खालामनो हागौ माने बेखौ मेटेरियलाइज खालामनो हागौ आरो केन्द्रीय सरकारा राज्य सरकारा बेखौ माबोरैहाय मेटेरियलाइज खालामगोन दा बेयाव आं बे राखाव बिथाङा बुंनाय मथे बेयाव मोनबो माबा गैया बिटिआरआव जे संबिजिरानि मोनबो दायबद्धता बेयाव गैया नीति नियमनि बाथ्रा गैया बे बिटिसिनि सायावनो बिटिआरखौ खालामनानै मा खालामनो नागिरदों जों दाबो मिथियाखै आरो साननो गोनां बाथ्रायानो जाबाय मा जों सानदोंमोन जे दानि बिटिसिनि सिमाया थांनानै गहपुरसिमबाबो सहैगौमोन होननानै सानदोंमोन बे चुक्तिनि गेजेरजों नाथाय बेयाव बेफोर मोनबो गैया बरंस जिखिनि दा बिटिसिआव दंमोन बिनि
माने बर' पपुलेसन बा ट्राइबेल पपुलेसन गैयि गामिफोरखौ दानख'नानै दरफा दरनै खाथियाव थानाय बर' गामिफोरखौ सोनायनि हागोन ओरैहाय मोनसे कमिसन जगोन आरो बिटिसिखौ माबा फोलावनो हागोन नामा होननानै मोनसे कमिसन दानायनि बाथ्राफोरा बेसेबां माने मोगथाङाव जाफुंगोन बेखौ सन्देह दं आरो बेनो जों माने जेनेबा साननो गोनां जादों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसलते जों मा मोनगोन मोना दाबो जोंहा बर' हारिया अलखद अबस्था दङ आरो बिदि समाव बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बर'फोरनि गेजेराव जि राजखान्थि हान्जा दङ बिपिएफआनो बुं इउपिपिएलआनो बुं बा बिजेपिआनो बुं बा गण सुरक्षा मन्च हिराचरनियानो बुं बयबो राजनिति खालामनानै मा खालामनो नागिरदों माने जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों साननो मोननायाव आरो बिदिहाय आं सानो बे बर' हारिनि गांनाय लुबैनाया बे राजखान्थियारियानो जाथे रांखान्थियारियानो जाथे एबा राव थुनलाइनि आरो हा हु थांना थानायनि जिथु गोनांथि बे रैखाथि मोननायनि बागै आं मोनबो क्लियार काट माने आङो बिदि नुहुराखै खोमसिसो आं नुहुरदों बेखायनो आङो बुंनो नागिरदों जोंनि बे बर' रायजो राजाफोरा इन्टेलेक्सुवेलफोरा आरो बे राजखान्थि हान्जा बिथांमोना गावबा गावजों गाव मानसिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामालासेनो बे बिटिसि बासि बिटिआर बासि बिटिआरआव थानाय बर' हारसा माने मुस्लिम आदिबासि नेपालि बेंगलि गासिबो मानसिया माबोरैहाय बिदा फंबायहाय आरो बयबो खौसे जानानै दावगालांनायनि बागै बे हिउमेन रिसोर्स डेभेलप बे एरियानि मानसि खालामनो हागौ बेनि बागैसो माने गोसो होनांगौमोन आरो बिथांमोना माने बर' रायजोखौ खौसे खालामनांगौमोन आरो बिटिआरनि बा बिटिसिनि बे बाथ्राफोरखौ सावरायनो बिथांमोना सावरायमेल फाथिनांगौमोन सेमिनार खालामनांगौमोन बर' रायजोखौ सांग्रां खालामनांगौमोन नाथाय दिनै बयबो बे राजखान्थियारि गोहो बोलोखौ मोननो थाखाय आरो रांखान्थियारि गोहो बोलोखौ मोननो थाखाय सानैसो दैदेनगिरि बिथांमोना राजखान्थियारि दैदेनगिरि बिथांमोना मुखुब जानाय नुनो मोनदों आरो बिनि थाखाय बर'फोरा लागि बुदलाय सुदलाय खालामनानैबाबो खावलायनानै बुथारलायनानैबाबो बे राजखान्थि गोहो बोलोखौ मोननो नाजानायसो आं नुनो मोनो आरो बिदिनो आंखौ दुखु होगासिनो दङ रमेश बसुमतारी फैफिनगोन जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों बिनि उनाव जों फैफिनगोन सावरायनायाव जे बर' हारिया माबायदि अलखद गोग्लैना दङ बड'लेण्डनि राजखान्थिया बबे लामाजों थांगासिनो दङ। खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय। फैफिनदों जोङो सावरायबाय दं बर' हारिनि अलखद बड'लेण्डनि राजखान्थि बबे लामाजों जों दा समाव फैफिनदों राघव बसुमतारीया लाइनाव दङ राघव बसुमतारी नोंथाङा लाइनाव दङ आच्छा दा समाव जिहेथुनाखि राजखान्थियारि हालोद बड'लेण्डआव बेवहाय जों नुनो मोनदों जे इन्टेलेक्सुवेल कनफ्लिक्ट जानो लागै थांगासिनो दङ बर' हारिनि गेजेराव बड'लेण्डआव मानोना बिटिआरखौ लानानै खायसे इन्टेलेक्सुवेला मोजां बुंदों खायसे इन्टेलेक्सुवेला मोजां जायाखै बुंदों आरो नोंथाङाबो बेवहाय सासे माने बे मोजां जायाखै बुंग्रायाव दङ दा बे बिथिङा जोंनि बर' हारिखौ एबा बड'लेण्डनि राजखान्थिनि थिलियाव इन्टेलेक्सुवेलफोरखौ जेनाखि फोनांनो लाबाय थानाय जादों बा इन्टेलेक्सुवेलफ्रा नांथाबनो गोनां जादों बे बिथिङाव मोनसे गिदिर कनफ्लिक्ट जानो थांगासिनो दङ आरो सानसुमैफोरनि इन्टेलेक्सुवेलफोरनि जिथु कनफ्लिक्ट जानाय बेखिनि बर' हारिखौ बा बड'लेण्डखौ
गाज्रि लामा फारसे लांगासिनो होननानै जों बुंनो हायो नोंथाङा मा बुङो बे बिथिङाव आं बुंगोन बे इन्टेलेक्चुयेल कनफ्लिक्ट नङा टाइम बिं बेखौहाय सावरायलायगासिनोसो दङ बे कनफ्लिक्ट नङा गावबागाव नोजोरजों बेखौ बिजिरनानै बुंदों गावबागाव एंगेलजों बेखौ बुंदों बुंनो हो डिसकास खालामनो हो बयखौबो स्पिच होनो हो अब्ला बहाय जोंनि गेजेराव इन्टेलेक्चुयेल कनफ्लिक्ट जानायनि खुनु बाथ्रा फैया इन्टेलेक्चुयेल कनफ्लिक्ट जादों होननानै बुङोब्ला बेयाव दायनिगिरिया जागोन बै राजखान्थि हान्जाफ्रासो बेहाय बिदि फुनदेरनो थाङोब्ला बे जोंनि थाखाय गिदिर गोरोन्थि जागोन आं सानो आं मोनदाङो जों इन्टेलेक्चुयेल क्लासाव गोग्लैया जायफोर लयारफोर जायफोर डक्टरफोर बिथांमोनसो इन्टेलेक्चुयेल क्लासाव गोलैयो बेखायनो बे डिसकासना बे बर'फोरनि गेजेराव बे कनफ्लिक्ट जादों होननाया नांलाय खमलाय जादों होननाया जेथो फैदों होननाया बेयो आंनि नोजोराव माने साबजाथाव नङा आं सानो बेयो रायलायनांगौ गोरोबलायनांगौ सानलायनांगौ मायाव खहा दं मायाव मुलाम्फा दं बेखौसो जों रायलायनांगौ आरो आंनि जे दाख्लै इन्टारभिउनि बुंनाय बे बुंनायनि थांखिया आं रावखौबो गाज्रि गोसो लानानै थांखिनानै बुङाखै आं बुंदों गेजेरावनो डिपिएफखौबो बुंफादों इउपिपिएलखौबो बुंदों बा जोंनि स्कपखौ लानो थाखाय बिजेपियानो जा एजेपियानो जा कंग्रेसआनो जा एआइडिएफआनो जा गण सुरक्षा परिषदानो जा बिसोर हार्वेस्टिं खालामनो थाखाय जोंखौ नाजागासिनो दं सोरबाया बुंदों थार्ड जितु पावार थामथि गोहोआ सोरबा हाबसननानै बेबायदि हाबाखौ मावदों नामा बेबायदि हाबाखौ मावनो थाखाय नाजादों नामा जोंनि गेजेराव इन्टेलेक्चुयेल ब्लेकआउट जाहोनो नाजादों नामा बेबायदि खालामनो नाजानायासो रोखा जादों दा बिदि रोखा जादों जोङो साननांगौमोन जोंनि बे दानि बिटिआर जि एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्ट दा बे पिस एग्रिमेन्टनि सिं कनस्टिटिउसननि 6 शेड्युलनि बबे प्रभिजनाव बबे पेरायाव दं बेखौ जों नागिरनांगौसो बेखौ जों मानो नांगौ बेखौ जे दहाय जों दावराव दैखारनिफ्राय जों बुंबाय जे बिटिसिआ कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन मोनथाम एमेन्डमेन्ट जादों नाथाय जोंनि बिटिआर एमेन्डमेन्टनि बाथ्रा फैयाखैना एमेन्डमेन्ट बाथ्रा फैयाखै दाबो एमेन्डमेन्टनि बाथ्रायानो दाबो बे सिङाव गैया पार्लियामेन्टआ आं दहाय बुंदों पार्लियामेन्टआव एक्ट जानायनि बाथ्रा गैया कैबिनेट डिसिजन कैबिनेट मेमोरेन्डाम जानांगौ बिनिबो बाथ्रा गैया नाथाय जोंनि इन्टेलेक्चुयेलफ्रा बिसोरो नो डाउट पेकेजआथ' जोबोद मोजां होदों नाथाय बेखौ एक्टिकेट खालामनो बेखौ मावफुंनो जों हागोन ना हाया जोंनि बे बिटिआर साक्सेस जागोन ना जाया ट्रान्सफार जागोन ना जाया मोगथां फैगोन ना फैया बेसो साननो गोनां जादों बेयो मानो साननो गोनां जादों कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन जुदि जायाब्ला कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि बाथ्रा फैयाब्ला भारतनि पार्लियामेन्टआव लवार आपार हाउसआव बियो डिसकासन जायाब्ला बे माबोरै एनेक्टेड जागोन बेखौ जोंनि मानोना इन्टेलेक्चुयेलफ्रा जायफ्रा गेदेमा इन्टेलेक्चुयेलफोर दङ बिथांमोनहा बेखौ साननानै नोंथाङा बुंनो नागिरदों जे कनस्टिटिउसनेल एमेन्डेबल माने बेयो जानांगोन एग्रिमेन्टआ जेरावनाखि 244 आर्टिकेलनि बाथ्रा फैगोन एबा माने 6 शेड्युलनि बाथ्रा फैगोन 6 शेड्युलनि 9 फारानि खोथा बुंनाय जादों बेवहाय जे माने रिजियन बे 6 शेड्युलाव भारत संबिजितनि जेनाखि माने 6थि फारि बे 6थि फारियाव 9 फारा जे दङ 9 फाराखौ बेहाय बिथा लानाय बायदि मोनदांना बुंनो हायो मानो बुङोब्ला जे माने बबेबा हादाबनि मानसिफ्रा 6 शेड्युलनि हादाबनि मानसिफ्रा 9 फारानि दहाय होनानै आलादा खुंथाय लुबैबा बेखौ खुंथाय होनो हायो नोंथाङा दहाय बिदि बुंनो नागिरदोंमोन नामा जे माने जों बिटिसिनि सिङावनो 6थि काउन्सिल माने बिटिसि बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिल एबा बिटिआरनि मुंखौथ' बिटिआर बानायबाय दा बिटिआरनि जिथु कनसेप्ट बेवहाय बिटिआरआ दाबो जे इलेक्टेड जायाखै मारै बुंनो हायो
बे बिटिसिआनो आदसा बे जोंहा गस्ला गोदान गानहोनायनि बाथ्रा बुंदों ना गस्ला गोदान फैफिननानै गस्ला गोदान गानहोनायनि बाथ्रा बुंदों ना बेसो बाथ्राया आदसा जोङो नोंथांनि सेराव जों फैयो एक मिनिट जोंनि गेदेमा सागानगिरि बिथांमोनहा बेखौ हयथ' सानस्लाबनो हायाखिसै बेखौ हयथ' सोस्लाबनो हायाखिसै बेयो मडेलिटियाव दंमोनब्लाबो आगोलनि मडेलिटि दंब्लाथाय उननि जि एग्रिमेन्ट जाबाय एग्रिमेन्ट एकर्डखौ साइन होखांनायनि उनाव नुबाय मडेलिटिजों आकाश पाताल हा अख्रां डिफारेन्स फैदों बेसो जादों बाथ्राफ्रा आं सानो आं एपिल खालामगोन बर'फोरनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ जे इन्टेलेक्सुवेलफोरा बहाय स्प्लिट जारिनि बाथ्रा फैयाखै कुइसन फैयाखै गावनि एंगेलजों गावबागाव एंगेलजों नायथों बिजिरथों आं बेखौसो एपिल खालामदों राखाव बसुमतारिया बर'फोरनि गेजेराव दुंहाव थासारि क्रिएट खालामदों होननाया बे फर्स आं बेखौ एपिल खालामगोन आं रायजो राजाखौ बुंगोन खावलायगोन बेयो गोरोन्थि साननाय बे स्पेकुलेसन इट इज नाथिं बाट मियर स्पेकुलेसन बेखायनो आं आपिल खालामदों जे इन्टेलेक्सुवेलफ्रा मोजां रोखोमै साजेसन होनाया आदसा नोंथांनि सायाव जों फैफिनगोन जोङो दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव जोङो सावरायबावगोन बर' हारिनि अलखद खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों फैफिनदों दा समाव स्टुडिअ दङ प्रानेश्वर ब्रह्म बिथाङा सासे सिनसियार सिटिजेन आरो फोरोंगिरि नोंथाङा खोनागासिनो दङ जे बर' हारिनि अलखद आरो बड'लेण्डनि पलिटिकेल सिचुवेसन दा बे मुहूर्तआव नोंथाङा मा बुंनो सानो जे बिटिआरखौ लानानै आथिखालाव गोबां दान्थे बिदान्थे जाफुदों नोंथाङा खोनादों राखाव बसुमतारिया मैया बुंदों जे बिटिआरआ बर'नि थाखाय मोजां जायाखै आरो बियो कनस्टिटिउसनेल माने खुनु एमेन्डमेन्ट खालामनायनि बेवहाय दहाय गैया आरो बे हिसाबैनो अब्लिगेसन बेयाव आं बुंनो नागिरदों जे दा बे हिसाबै माने बे सुक्तियाव जिहेतु संबिजितखौ टाच खालामनाय जायाखै दा बे हिसाबै बिटिएडिखौ मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय जादों आरो बिटिआर माने मुं सोलायनायनि गेजेरजोंनो मोनसे सुक्तिया बोरै जाखो बेवहाय उनाव गोबांथार माने प्रजेक्ट लाबोनायनि बाथ्रा बुंनायाव पेकेज होनाय जादों आरो पेकेजआ सुक्तिनि बाथ्रा गेलेनाया बेवहाय इमप्लिमेन्ट खालामबानो जायो आरो बे बुजाबनायनि बाथ्रा थायो दा बेबायदि मानमोनथिखौ होनो नागिरदों दा नोंथांनि नोजोरजों मा बुंनो नागिरदों बे बिथिङाव टपिकआनो जोबोद क्रिटिकेल आरो दा आं गिबियावनो आं बुंनो सानदों जे आं आसलथे बेबायदि पलिटिकेल टपिक्सफ्राव बाहागो लानो एसे बानाय मोनो मानो होनब्ला आं फोरोंनायजों बा थुनलाइजों जे एसे हागौ जे एसे रोंगौ बेजों नांथाबना थानो लुबैयो राजखान्थिखौ आं खौरां लायो खबर लायो बा माबा खालामो बेनि सायाव नायबिजिरो नाथाय बेबायदि कमेन्ट टकफ्राव बाहागो लानायखौ आं बानाय मोनो आरो अब्लाबो दा जेरैहाय आंथ' गुबुन मोनसे खामानियावसो फैदोंमोन आदसा मोनसे खोथा बुंनो जे नोंथाङा दा समाव जे जोंनि गेजेराव माने इन्टारनेसनेलफोरनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जानानै थांगासिनो दङ बिटिआरखौ खायसे होनदों मोजां खायसे होनदों गाज्रि दा बे बेलायावहाय जोंनि गेजेराव मोनसे सौग्रावनाय बिथिं फैनाय जायाखैबा औ दा आं बुंनोसै जिहेतु माने सिचुवेसनाव बेवहाय मोनफैबाय मोगा मोगि जानांबाय आं मोनसे गुबुन खामानियावसो फैदोंमोन नोंथाङा बे खोथाखौ स्पष्ट नोंथाङा क्लियारै बुं जे बिटिआरआ मोजां गाज्रि ना एसे आंबो बिथांमोना जेरै बुंबाय बेनि सायाव आंबो एसे गोलावै बुंनांगोन जेनेबा दा बेकग्राउन्डफोरखौ नायनो थाङोब्ला आसलथे जों
आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनो सानो जे जोङो जे मोनसे हारिनि गेजेराव इन्टेलेक्सुयेलफ्रा बे इन्टेलेक्सुयेलफ्रा आसलते मोनसे जेंनानि समाव मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो बे रेसपन्सिबिलिटिया जादों जे हारिया जाहाथे गाज्रि लामाजों थाङा बा थांहांदों बेनि थाखाय बेखौ होबथानांगौ आरो बेखौ मोनसे लामा दिन्थिनानै होनांगौ सिगाङावनो एडभान्स मोनसे लामा दिन्थिना होग्रोनांगौ बेबायदिनि थाखाय इन्टेलेक्सुयेलफ्रा मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो आरो जोंनि ससियेल अर्गानाइजेसनफ्राबो मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो नाथाय दायो जे आंनि इन्डिभिजुवेल कनसेप्सन मथे आं बेखौ मोनदांदों जे जोङो थार्ड टाइम जों फेलार जादों जे फार्स्ट टाइमाव जोङो BAC आव फेलार जाबाय BTC आवबो जोङो फेलार जाबाय आरो जों दा बुंनो थाङोब्ला BTR खौबो जों बोरैबाब्ला फेलारखौनो बुंजायो जों बेनि मेइन इस्युखौ नायनो थाङोब्ला आसलते जोंनि इस्युआ मामोन बड'लेण्ड स्टेट नङा होमबा दा बेखौ फैनानै जोङो लोरिनानै दोरोदै खनथाम थार्ड टाइम जोङो फेलारखौनो बुंजायो दा फेलार जानाया माबोरै जाखो मानो जाखो बेखौ जोंहा एग्रिमेन्ट खालामग्रा बिथांमोना मिथिगौ आरो बेनिफ्राय आं बेखौसो बुंनो लुबैदों दायो दा जेनेबा फेलारब्लाबो जे BTR लाबोबाय दा BTR आवबो मेरिट्सबो दं डिमेरिट्सबो दं बे BTR आवबो मेरिट्स आरो डिमेरिट्सबो दं जोङो जे मेरिट्सखौ बुंनो थाङोब्ला बे इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायाव जोङो जे BTC निख्रुइ बांसिन बेहाय माखासे पेकेज बा इनफ्रास्ट्राक्चारफोर इनक्लुड जानानै दं आरो फारसेथिं जोङो मेइन इस्युजों दोरोदलांदों जोंनि मेइन इस्युआ मामोन बे इस्युजों फैयाखिसै आरो दायो जोंनि सिमायाबो जेसेखिनि थांनांगोन बेबो थाङासै दा गामिनिफ्राय माखासे एक्सक्लुडसो जादों होननानै बुंनाय जादों इनक्लुसनबो दं इनक्लुसनबो दङ बे एग्रिमेन्टआव मोनसे बाथ्रा लिरनाय दंना कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनेल सल्युशन फर द बड'स कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल अफ द बड'स होनो माने आरो समाव बेनो जोबथारनाय माने एग्रिमेन्ट होननाय जादों ना बिदिथ' जानो हाया फाइनालथ' जानो हाया मोनसे फाइनाल सल्युसनाथ' सुथि खालामबाय नाथाय एग्रिमेन्टआव बेयो फाइनाल जानानै दङ जोंनि रायजोनि माबानि मथेथ' जोङो बेखौ फाइनाल होननानै बुंजाया नंगौ माखासे माबाया बिथिङा फैदोङो हयथ' बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ लानानै मोनसे समाव बड'लेण्ड जाहैनायनि मोनसे माबा थानो हागौ फिजिबिलिटिजों नायनो थाङोब्ला जों 1956 आव आफ्टार इन्डिपेन्डेन्स स्टेट रिअर्गानाइजेसन कमिसन दादोंमोन इन्डियान गभर्नमेन्टआ लेंगुवेजनि बेसिस खालामनानै बे हिसाबैसो माखासे गोबां स्टेटफ्रा क्रिएट जालांदों दा जोंनिया जों बड'लेण्ड बे नमेनक्लेचारजों जोङो बै माबायाव पइन्ट्सआव जोङो माने गोरोबहैया दा बे हिसाबनि फिजिबिलिटिजों जोङो बेबायदि थाङोब्ला जों दिनै बेबायदि सौग्रावनाय जाहैदों आसामाव मणिपुर जालांबाय अरुणाचल जालांबाय नागालेण्ड जालांबाय मिज'राम जालांबाय त्रिपुरा जालांबाय मेघालय जालांबाय गोबांथार माने सिमिलार स्टेट्स एबा आसामानो मोनसे गिदिर मा होनो बे गासैखौ लानानै मोनसे गेदेर रायजोबो नंखायामोन अब्लाबो आसामनिफ्राय गोबांथार स्टेट माने मोनस्नि दा माने स्टेट जादों दङ आसामनिया जेरैहाय माने अरुणाचल थाबाय नागालेण्ड थाबाय मणिपुर मिज'राम मेघालय त्रिपुरा दा बेबायदि हालत दा बड'लेण्डखौ जों मानो मोननो हाया आरो बुंनाय जादोंमोन जे जेब्लानाखि BTC नि एकर्ड जायो 2003 नि 10 फेब्रुवारियाव जेनाखि एकर्ड जाबाय BTC नि एकर्ड बे समावहाय BLT खौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बुंनाय जादोंमोन जे ओरैहाय जे बै समाव मिरु सरकारहा आरोबाव रायजो सोरजिनायनि जेबो पलिसि एडप्ट खालामनाय जायाखै जेब्लानाखि पलिसि एडप्ट खालामगोन अब्लानो फार्स्ट प्रायरिटि होनाय जागोन बड'लेण्डनि थाखाय नाथाय 2014 आव तेलेंगाना होनाय जाहैबाय दा बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद माने
दुखु गोनां खोथा आरो चेलेन्ज खालामनांगौनि खोथा जे आरो बिनि थाखायनो बर'फ्रा सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदोंमोन 2010 मायथाइनिफ्राय जेब्लानाखि गोदान कनसेप्टखौ लाबोनाय जाबाय जे तेलेंगानाखौ होनाय जाथोंसै अब्ला बड'लेण्डखौ मोननो हाया आरो बिनि थाखाय सोमावसारनाय जादोंमोन आरो 2014 मोनसे वान मेन कमिसन बानायनाय जादोंमोन जे माने आसामाव बड'लेण्ड जिके पिएलआइ कमिटि लानानैहाय जे आसामखौ सोखावनायनि प्रबेबिलिटि दंना गैया बेनि सायाव बिजिरनो थाखाय दा बे कमिसनखौ नाथाय रिजेक्ट खालामदोंमोन दुलाराय फरायसा आफादानो आरो दिनै दुलाराय फरायसा आफादानो माने बिटिआर सुटिउ खालामबाय जेरावनाखि माने बिटिआरनि नामखौल' सोलायनानै बिटिआर खालामदों आरो माखासे माने पेकेज लाबोदों इउनिभार्सिटि लाबोदों फसंथानफोर लाबोदों नाथाय बै समनि जेनाखि माने कमिटमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ कमिटमेन्ट होदोंमोन जे नायबिजिरनाय जाथोंसै जे बड'लेण्डखौ होनो हानाय अबस्था दंना गैया आरो बेनि थाखाय कमिसनखौ अलरेडि दानानै होनाय जादोंमोन जिके पिएलआइ बिथांखौ वान मेन कमिसन हिसाबैहाय दा बेबायदि दावगाखानाय एबा बे कमिसना दाबो दङ नोंथां दाबो दङ दाबो बे माबानो आगोलनि हम मिनिस्टार हम सेक्रेटारि आच्छा आं रायलायबाय दे जे बे हिसाबैहाय जोङो नोंथाङा दहाय बुंदों जे बे थामथि खेबनि फैलार आरो बे फैलारा गेदेरथार फैलार बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला जे बहाय बुंनाय जाबाय कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल होननाय जादों बे सुक्तिया नाथाय बर' रायजो राजाया बेखौ गनायगोन ना गनाया नैबे बाथ्रा थाहैबाय आं एसे बुंबावनि दा जोङो जे मोनसे प्रब्लेम एराइज जादों दा जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिदों जों दा माने जोबोद माने नुदों मिडियाफ्राव दा फारसेथिं बिटिआर इलेक्सना जेनेबा फैगोन जागोन सानसेब्लाबोथ' जागोन नाथाय आं सानो नंगौ जे जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेराव बेबायदि मोनसे बार्निं टपिकनि सायाव डिसकासन जानांगौ क्रिटिसिजम थानांगौ जाहाथे मोनसे क्रिटिसिजम थाया बे डेभेलप जाया थुनलाइयानो जा पलिटिकेलियानो जा नाथाय जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि रलफोरा दा आं दिनै जायफोर बिथांमोना बाहागो लादों बिथांमोनखौ बुङाखै दै आं जेबो रावखौबो नाम थांखिना बुङाखै जे जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरनि बे क्रिटिसिजमफोरा बिदि इम्पार्शियेल जानांगौ इम्पार्शियेला दा पलिटिकेलफोरजों माने इनभल्भ जानो नाङा इम्पार्शियेल जानांगौ माने अब्लासो जोङो माने जाथिखौ पलिटिकेलखौबो मोनसे आं सोंनाय जे नोंथाङा बुंदों जे जों थामथि खेबनि फैलार होनदों आरो बे फैलारानो गेदेरथार फैलार मा होनना बुङोब्ला बेवहाय सुक्तियाव दङ जे बे सुक्तिया कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल जादों दा बेखौ बर' रायजो राजाया गनायना गनाया नोंथाङा गनायना गनाया बेखौ जोङो बेवहायनो जोबथानाय खालामनोसै नामा जोंनि आन्दलनखौहाय बड'लेण्ड मोननायनि सिमांखौ जों बेवहाय गानोसै नामा आं बुंगासिनो दं आं बेखौ बुंनायनि सिगां एसे मोनसे बाथ्राखौ बुंबावहांबावदोंमोन जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा दा जेरैबायदि बाहागो लानांगौ नाथाय जोङो पलिटिकेलि मटिभेटेड जानो नाङा सोरबा जादोंखौ बुंनो थाङाखै सोरबा जादों नामा बेखौ आं बिजिरनो थाङाखै नाथाय मोनसे खोथा आं सानदों जे बिटिआर इलेक्सन बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि सिगाङाव बा जाखांनायनि उनाव जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा जिबायदिखिनि माने पाब्लिक अपिनियन होनांगौमोन बेखिनिया फैयाखैमोन बा दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाहांदों गतिके जोंबो इन्टेलेक्सुयेलफ्राबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दं जों मा मोननांगौ मा मोननाङा बिदि मोनसे रल लानांगौमोन बे रलखौ आरो उनावबो जोङो बेबायदि रल लानांगौमोन आच्छा बे जानो हागौ बेखौ आं मिथिया आदा आं बे जानो हागौ आं बेखौ मिथिया आं बुंदों बेबायदि मोनसे रल लानांगौमोन हयथ' रल लानोबो मोननांगौमोन रल लानोबो माने इनभाइटबो खालामनांगौमोन एडभाइसबो लानांगौमोन आरो लिंनाय इनभाइट खालामाब्लाबो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा ससियेल अर्गानाइजेसनफ्रा मोनसे रेसपन्सिबिलिटि दङमोन आरो एग्रिमेन्ट जानायनि उनावबो बेखौ माने बेखौ एनालाइज खालामनो थाखाय मोजां जाखो ना गाज्रि जाखो
पाब्लिक एवारनेस लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव मोनसे बेखिनि रलखौबो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा ससियेल अर्गानाइजेसनफ्राबो लानांगौ बेखौबो जों नुनो मोनाखै नाथाय दिनै नै दासो माने एसे बेखौ नायबिजिरनाय जादों फैनाय बायदि जादों आচ্ছা दा बे मोजां जादोंना गाज्रि जादों ना माबानि सायाव बिटिआरनि सायाव केटेगरि सायाव रायज्लायनो थाखाय आगोलनि एबसुनि लिडारफोरखौ लानानै ओमफ्राय दानि एबसुनि लिडारखौ लानानै आरो गोबां ससियेल माने अर्गानाइजेसननि नेताफोर समाज सिबिग्राफोर बिसोरखौ लानानै जों मिथिनो दङ आरो बेवहाय गोबां माने एबसुनि आगोलनि कबिफ्रा फैजोबदों दा गोदानै थाबाय थानाय एबसुनि लिडारफ्रा लेंहरथाव फैयाखै ओमफ्राय माखासे ससियेल माने माबानि अर्गानाइजेसनफोर फैयाखै लिंदोंमोन खिन्थु बेखौ लिङाखै दा बेखौ गोदान दाय होनो नायबाय सिनियर एबसुनि लिडारफ्रा लिंदों खिन्थु दानि बिथाङा बुंनायदों दावडेखान नार्जारि बिथाङा बुंनायदों जे बिथांमोना बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो मोनसे मेल लिंदोंमोन जेरावनाखि दानि माने सुक्ति खालामग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांखौ लिंहरदों होनना बुंदों आरो गोजाम वर्कारफ्रा फैजोबदों होनदों आरो बेवहाय मोनसे सावरायनाय जादों बेदि बाथ्रा बिथाङा बुंदों बेखौ दाय होनो मोना होनना बुंदों जायखिजाया जोङो फैफिनो जोङो फजल हक नोंथाङा दङ लाइनाव दङ फजल हक आচ্ছা नोंथाङा खोनाबाय थादों जोंनि दानि सिटुएसन बड'लेण्डनि सिटुएसनखौ जे दासान्दि बर'फोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय जाफुदों जे बिटिआर सुक्तिया गुबैयै बर'फोरनि थाखाय बा बड'लेण्डबासिफोरनि थाखाय मोजां जाखो ना गाज्रि जाखो दा बे बेलायाव गोबांथार बानबुंथि फैदों नोंथाङा सासे मुस्लिम एडभकेट हिसाबै एबा मुस्लिम मानसि हिसाबै नोंथांनि मोनदांथिया मा जाफुदों आथिखालनि बिटिआरनि कनसेप्टनि थाखाय आरो बेवहायनो मोनसे खोथा नोंथांनो बुंनो नागिरदों जे बे बिटिआर सुक्तिनि उनावनो बिटिसिनि बिसायख'थि इलेक्सननि प्रिपारेसन जादों आरो इलेक्सना जाथ'वाखै दासिम जिहेतु कर'ना भाइरास बिनि थाखाय जाथ'वाखै बेखिनियावनो मुस्लिमफोरनो बा मुस्लिम कमिउनिटिनो बिपिआरआनो जा एबा इपिपिएलआनो जा एबा गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रानो जा गासैबो बिदिनो मुस्लिमफोरखौहाय टारगेट लादों जे नोंथांमोननि भटखौ सोर बांसिनै मोननो हायो बिनि थाखाय गोबांथार स्किम फोसावदों होननानै मिथिनाय जादों नोंथाङा मा बुङो बेहाय हेल' औ खोनादों दे आচ্ছা बेहाय मा दं बिटिसि सुक्ति जि 2003 10 फेब्रुवारियाव जादोंमोन बेहाय मा दंमोन बेनि सिगाङाव दंमोन सिसिबिएम सिसिबिएमआव सोर सोर दंमोन सिसिबिएमआव गासै हारिफोरा दंमोन बेहाय मुस्लिमफोराबो दंमोन बेहाय बाङालिफोराबो दंमोन नागजुगिफोराबो दंमोन बेहाय बिथांमोना दानजादों जोङो बिथांनि जगाजग फैफिनगोन दा राखाव बसुमतारी नोंथांनि सेराव जों फैफिनगोन दसे उनावहाय दा गिबियावनो जों फैफिननि माबानि सेराव दाराव देखान नार्जारि नोंथाङा लाइन दङ आচ্ছা फैफिनदों माबाया फजल हक फैफिनदों फजल हक औ दे नोंथाङा बुंफिनदो आচ্ছা बेहाय बिटिसि सुक्ति जानायनि सिगां खोनाबाय दं सोलिबाय दे बिटिसि सुक्ति जानायनि सिगां मा दंमोन सोर सोर दंमोन जायफोरा बिटिसि सुक्ति खालामबाय बेफोरजों दंमोन सिसिबिएमनि मानसिफोरा दंमोन बेहाय दंमोन मुस्लिमफोरा दंमोन हारसाफोरा दंमोन नागजुगि दंमोन बाङालिफोरा दंमोन गासै माने बिटिसिनि एरियायाव जायफोरा बेलेग बेलेग जातिफोरा दं बेफोर गासै दंमोन बेफोरखौ लानानै बे डेभेलप जानानै फैदों बिएससि फैदों बिएससिनिफ्राय बिटिसि जाबाय आচ্ছা बिटिसि जानायनि उनाव इन्टारिम गभर्नमेन्ट जाबाय इन्टारिम गभर्नमेन्टनि जानायनि उनाव इलेक्टेड गभर्नमेन्ट जाबाय इलेक्टेड गभर्नमेन्टआ गासै जातिफोरखौ लानानै दा माने बिटिसि एरियाखौ डेभेलप खालामबाय बेथ' बिटिसि जानायनि सिगां बेबायदि डेभेलप गैयामोन ना दा बिटिसि जानायनि सिगां मा डेभेलपमोन बिटिसि एरियायाव एख' डेभेलप गैयामोन दा बिटिसि जानानै आं गाव मावनायनि हिसाबै जि मुसलपुर कोर्ट बे बिटिसि सुक्ति जायाबाबोथ' बाक्सा डिस्ट्रिक्ट जायामोन बाक्सा डिस्ट्रिक्ट जायामोनबाबोथ' बाक्सा डिस्ट्रिक्टनि जि कोर्ट जि गोदान कोर्ट मोनदों आं खामानि मावनो जि जागा मोनदों बेथ' जागा मोनामोन ना बेनि थाखाय जि बिटिसि सुक्तिया जि 4टा डिस्ट्रिक्ट जादोंमोन बे जि डेभेलपमेन्ट जाबाय बेखौ माने आं सानदों माने डेभेलपमेन्ट जाबाय आरो जागोनबो ओमफ्राय बिटिआर सुक्तिया मा दं बे एसे सलायनानै
बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तियाव बे जों मुस्लिम हिसाबै बिटिआरआव नाम्बारथ' बिटिसिआव सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन दं गासै जोंखौबो टारगेट खालामबाय जोंखौ टारगेट खालामबाय माने सौराफोरखौ बा मुस्लिमफोरखौ सोर लाबां जायो जायफोरनाव मुस्लिमफोरा जायफोर मा दिनै मा जाना दं माने फेक्टर जाना दं जाय मुस्लिमफोरा सोरनाव थांगोन बिपिएफनाव थाङोबाथ' बिपिएफ गारहागोन इपिपिएलनाव थाङोबाथ' इपिपिएलआ राजा जागोन बेहाय मा जाना दं खिन्थु बे बिटिआर एकर्डआव मुस्लिमफोरनि थाखाय मा दं बेनि कुइसन आंनि कुइसन बे बिटिआर एकर्डआव मुस्लिमफोरनि थाखाय बेलेग बेलेग हारिनि थाखाय मा दं बिसायख'थिनि थाखाय हेल' बिसायख'थिनि थाखाय गोबांथार स्किम होगोन नोंथांमोन फोसावदों दङ सिस्टेमाव दङ बे हारिफोरनि डेभेलप जायोबाथ' जोंनिबो डेभेलप जागोन बेथ' जानाया जागोन खिन्थु बेहाय माने आंनि मथे बिटिआर सुक्तियाव बारा एख' गैला बिटिसियावसो बिटिसि सुक्ति जि दंमोन बेनिफ्राय सलायनानै बिटिआर खालामबाय दा बिटिआरआव दा बेथ' केबिनेटआव पास जायाखैना दाबो एप्रुभ जायाखैना दाबो दा एप्रुभ जायोबाथ' बेलेग मोनना मोनसे खोथा फजल हक मोनसे खोथा जाहैबाय जे जिहेतु बिटिआरआ माने कन्स्टिटिउसनेलखौ माने कन्स्टिटिउसन इन्डियान कन्स्टिटिउसनखौ टाच खालामनांगौनि खुनु लिरनाय गैया मानोना बेवहाय बे मुंखौल'सो सोलायनाय नामल'सो सोलायदों बिटिएडिनि जायगायाव बिटिआर नाम होनायल' नालाय दा बेखायनो बेहाय माने केबिनेट डिसिसननि बाथ्रायानो जोबगोन आरो केबिनेट डिसिसन माने बे स्टेट कन्ट्रलानो जागोन मानो होनना बुङोब्ला बेहाय माने कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्टनि बाथ्रा फैयाखै आरो एमेन्डमेन्ट खालामनांगौ बाथ्रा गैया 6 शिडिउलानो जादों बिटिसिखौनो माने खारिफिननो बिटिसिआनो थागोन ना खालि बिटिएडि जुदि दंमोन बे बिटिएडिखौल'नो बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जाबाय स्टेट गभर्नमेन्टआथ' जायगायाव बिटिआर जाबाय आरो सिगांनि जे कन्डिशनफोरा कमिसन दानायनि उनाव बियो एमेन्डमेन्ट जागोन नङाबा फैया बे एनेक्टेड जानाय नङाना बियो ना बे भिलेजनि थाखाय बियो प्रप'जाल थांगोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने जायनिखि कमिसन बसायनो नागिरदों दा बबे गामिखौ थिसनगोन एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव माबोरै फैगोन सिअटिअखौ जों बोरै मोनगोन बुजियाखै सिअफ्रा एडमिनिस्ट्रेटिभ लाइना बोरै फैगोन बेलाय ना बेथ' एमेन्डमेन्टनि खोथा गैया बेयो माने स्टेट कन्सार्न जागोन बेयो जिहेतु बे अफिसार नामल'सो सोलायनाय बेबो जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बाथ्रा दंमोन बेखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार दोननाय जादों चिफ एक्जिकिउटिभ अफिसार आरो जेनाखि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव सिअ थागोन नंगौ नङा नायलाय बे एकर्डआव लिरनाय दङ जे मोनफ्रोमबो जिल्लायाव सिअ थागोन चिफ एक्जिकिउटिभ अफिसार थागोन बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारालाय मोनफा डिपार्टमेन्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्ट थाया होमबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ थागोन एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्ट बेफोर साफा सिअ थाया होमबा बेबायदि जाहैबायना दा नङा सेक्रेटारियेटआव जे प्रिन्सिपाल सेक्रेटारि जेनाखि नाम दंमोन आगोलाव आं बेखौ बुंनो नागिरदों जे बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन नाथाय दा जासिगोन बेयो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बेबायदि दङ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार जागोन नामा सिइअ जागोन डिस्ट्रिक्ट खोनासं मोनफ्रोमबो जिल्लायाव सासे सिइअ थागोन बे सिइअआ डिसिनि थ्रुयै सेक्रेटारियेटआव हरगोन बा चिफनो हरगोन इनफरमेसनखौ जेरै उदालगुरिनि सिइअआबो हरगोन बाक्सानि सिइअआबो हरगोन चिरांनि सिइअआबो हरगोन डिस्ट्रिक्ट आरो गावबो जेनेबा बेरगावनिफ्राय हरगोन नङा होमबा आं बुंनाय खोनासं राखाव बसुमतारी आं बुंदों जे माने बड'लेण्डनि सेटआपआ बोरै जागोन आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बेवहाय कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि खोथा बेवहाय फैनायनि बाथ्रा गैया खारन बेवहाय संबिजिर लिरनाय जायाखै माबायाव एग्रिमेन्ट लिरनाय जायाखै जे
बबे चेप्टार एबा बबे शेड्यूलखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजों बे बिटिआर खौ खालामनाय जादों बेखौ बुंनाय जायाखै बै हिसाबैहाय बिटिएडि जे नाम दंमोन बेखौ बिटिआर खालामनाय जागोन बेनिनो प्रप'जाल दा बे बुस्थुखौ बिनि थाखायहाय माने कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टनि बाथ्रा फैयाखै आं बेखौ बुंनाय बेखौ माबोरै सोलायनो हानांगौ आरो ना amending of the constitution ना एग्रिमेन्ट दं अलरेडि माबा एमेन्ड जानानै दंखायो बेखौ जुदि नोंथाङा कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट माने बे एसे गोरा खामानिनि बाथ्रा नङा बियो खारन नर्थ कासार हिल्स काउन्सिल दंमोन एनसि हिल्स होनना बुंगोन बेखौ डिमा हासाव खालामनाय जादों डिमा हासाव खालामनायनि थाखायहाय माने बेवहाय कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि खोथा फैयाखै बे नाम बेबो सिक्सिटिभ एनसि हिल्सआबो सिक्सिटिभ बिटिएडिआबो सिक्सिटिभ दा बे नाम सोलायदों सिक्स शेड्यूल जाथोंना बियो बेनि पावारजों डिफारेन्स दङ ना पावारा आलदा खोथा नंगौ बिटि नंगौ एनसि हिल्सआव थाखानाय सिक्स शेड्यूल जि दङ बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै रिफाइन खालामनानै गोदानै सिक्स शेड्यूल दादोंना बे सिक्स शेड्यूलआथ' हाजोआरि ओनसोलावसो जायो बे आलदा जाहैबाय सेप्टारा रायज्लायनांगौनि आयदाया आलदा जागोन नाथाय आं बुंदों जे जिहेतु बिटिएडि मुंखौल' सोलायनानै बिटिआर लाबोनाय जादों दा बिनि थाखाय इसेबां हार्ड माने गोरा बाथ्रा नङा जिहेतु डिमा हासाव खालामनाय जादों एनसि हिल्सनि जायगायावहाय दा बिदिनो बिटिएडिखौ बिटिआर खालामनाय जादों बेल'सो दा बिनि थाखायनो बेवहाय कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि थाखाय इसेबां गोब्राब बाथ्रा नङा दा बाथ्रा नङा जे दाख्लै बावैसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आसाम सरकारनाव प्रप'जाल फैबाय जिनिखि पेकेज एबा माखासे फसंथानफोर फसंनायनि बाथ्रा एग्रिमेन्टआव लिरदों बैफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोननो हा हुनि बाथ्रा रायखांनानै बुंनाय जादों जे बेनि प्रबेबिलिटिफोरखौहाय हरनांगौ इमिडियेटनो अब्लानो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन जेरै इउनिभार्सिटिनिफ्राय बाथ्रा फैदों माने आइआइटिनि बाथ्रा फैदों बेवहाय दा बैफोर सेटआपखौ खालामनायनि बाथ्रा बिदिनो सापागुरियावहाय अभारब्रिज होनायनि बाथ्रा फैदों नेशनेल हाइवेआवहाय दा बैफोरखौ मावफुंनायनि थाखाय जि एरेन्जमेन्ट नांगौ बेखौ बिहरनाय जादों दा बे हिसाबैहाय बे इमप्लिमेन्ट खालामनाय होननाया कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टनि बाथ्रा फैनाय नङा एबा इसेबां गोरा बाथ्रा नङा जिहेतु बेवहाय नामल' सोलायनाय जादों डिमार्केसनखौ बोरै सोलायनो हागोन दे दा एग्रिमेन्ट फैबाय जोंनि थाखानाय डिमार्केसनखौ बोरै सोलायगोन ना डिमार्केसनखौ सोलायनाया कमिसन ना बियो बिटिआर जे बुंदों बेयो एमेन्डमेन्ट जायालासेनो माबोरै फैगोन बेलाय नोंथाङा गोरोन्थि बुजिनानै दं बेवहाय ना खोनासं आं बुंनायनि राखौ बसुमतारी जे दा गामि इनक्लुजन एक्सक्लुजननि बाथ्रा जिथु फैदों बे कमिसना नायबिजिरनायनि गेजेरजों बे लिस्टखौ खालामनाय जागोन बे आलादा बाथ्रा नाथाय बिटिआरनि सेटआप बिदि सेटआप उइदाउट बाउन्डारिबो बे जानो हागौ खारन दा एक्जिस्टिं बिटिएडि एलेखा बेखौनो ना बेखौ बुंनो हाया बिटिआर जिथुनाखि जादों बेयो बिटिएडिखौनो बेस खालामनाय जादों बुंनाय जादों नामखौ सोलायनाय जागोन जोङो बिटिएडिखौ बिटिआर खालामनाय जादों दा बे हिसाबै बिटिएडिनि जि एक्जिस्टिं भिलेजेसफोर दङ टिल दि चेन्जिं अर माने एक्सक्लुजन अर इनक्लुजन गामि थिसननाय एबा गामि नागारनाय समसिमहालागैसिम बेखायनो बिटिआर होननायाबो बेनो फैयाखै दाबो एनेक्ट जायाखै जों बुंनो हायाखै दाबो ना बेयो नोंथाङा अर्डाराव नायलाय अर्डाराव इमप्लिमेन्ट टेरिटरियेल काउन्सिलसो फैयाखै होनबा बावसो फैदोंना बिटिसिआनो थाफैगोन खोनासं दा बिटिसिआ थागोन बिटिसि मिन्स व्हाट बिटिसि मा बुंदों नालाय बिटिसिखौलाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जेरै आसाम सरकार बड'लेण्ड सरकार होननाया जादों मा बिटिसि माने बड'लेण्ड सरकार दा बुंनो दा बेखायनो बेखायनो नोंथाङा बेखौनो बुजिदों जे बिटिआरनि जिनिखि मुं बेयो बिटिएडिखौ सोलायनानै लाबोनाय बिटिएडि मुंमोन आगोलाव बेनो स्पष्ट दङ नोंथाङा बर' 9 फेरायाव बहा फैखो
ना बे जाहैबाय आलादा बाथ्रा आं बुंदों नोंथांखौ जे बेनो आं नोंथांखौ बुंदों जे नोंथाङा बर' रावजोंबो रावस्लायदों बे माबा एग्रिमेन्टखौ दा बेवहाय नोंथां नुदों जे गिबियावनो लिरनाय दङ जे बिटिडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय जाथोंसै इजनि बे नङा बेखौ एमेन्डमेन्ट खालामाबा बोरै सोलायनो हागौ रा आं बेखौनो बुंदों जे बिथांमोनखौ बाहागो लानो हो बिथांमोनखौ नोंथाङा जे वार्ड लागासिनो दं बैसोरखौ बुंनो हो उकिलखौ बुंनो हो रत्नेश्वर बसुमतारी दावरा दैखाट बिथांखौ बुंनो हो आচ্ছা दोनगौ बोलानो गोब्राब औ खोनाबाय थादों देबालाय साउन्ड अडिअ डिस्टार्ब रोङो आदा दाउ देखो नार्जारि नोंथाङा लाइनाव दङ हेलौ दङ कन्स्टिटिउसनाव आं बुंगासिनो दा नों कन्स्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामफिननानै बे गोदानै बे बिटिसिखौनो बिटिआर खालामफिननाय जाथोंसै होननानै जुदि 6 सिडुलनि बे माबायाव लिरनानै दोनफिनाब्ला नोङो बिटिसिखौ सोलायफिनाब्ला नोङो दा नों लिरनो हायाथ' नोङो बोरै लिरगोनलाय ओमफ्राय नोङो दा माने नैबे नोंनि नैबे पेकेजफोर इमप्लिमेन्ट खालामनायाथ' गिबि खोथा नङा बे पेकेजआ कन्स्टिटिउसननि आन्दारजों फैनाय नङा बे पेकेजआ जिखुनु पेकेजखौ नोङो बेखौ बुंदों जायनि थाखाय दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आसाम सरकारखौ बुंहरदों आरो आसाम सरकारा इमप्लिमेन्ट जागोन बे पेकेजआ इमप्लिमेन्ट जानायाव गिदिर खोथा नङा पेकेजआ इमप्लिमेन्ट जागोन खिन्थु बेखौ बेनि थाखाय 6 सिडुलखौ पास खालामनाय खोथा गैया पार्लामेन्टआव बिल लाबो खोथा गैया खिन्थु नोङो नैबे माबायासो नैबे जायखि नामनि सोलायबाय बिटिसिखौ जे बिटिआर खालामबाय बेखौ खिन्थु नोङो पार्लामेन्टआव नों लाबोफिननांगोन बेखौ ना बेखौनो होनदों आङो बे कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्टआबो इमिडियेटलि जागोन बियो माने दङ दावरा देखो नार्जारि आं बुंदों जे जि प्रसेसजों डिमा हासाव खालामनाय जादों एनसिएलसिनि नामखौ बे प्रसेसजोंनो जागोन आरो बे प्रसेस जागोन पार्लामेन्टआव आरो बे पार्लामेन्टआव जिहेतु बे माने नाम सोलायनायनि मोनसे बाथ्रा थागोन बे बारा गिदिर बाथ्रा नङा बे दान्थे बिदान्थेनि बाथ्रा गैया आरो मानिलायिनि बाथ्रा फैनाय नङा संबिजिराव पार्लामेन्टआव नाथाय होनदों जे इमप्लिमेन्टेसन राखा बसुमतारी मोनसे खोथा मोजां बुंदों आচ্ছা खोनासं राखा बसुमतारी मोनसे मोजां खोथा बुंदों जे 9 फारानि खोथा 6 सिडुलनि 9 फारायाव मा दङ बेखौ बिथाङा बुंदों जे 6 सिडुल 9 फारा मथे बे माबायाव बे माबा लिरनाय दङ 9 फारा लिरनाय दङ संबिजिरनि 9 फारा लिरनाय दङ जे सोरबा नोगोरारिफोरा माने गावबा गावनि खाबुनि थाखाय माने बबेबा हालामखौ एडमिनिस्ट्रेसननि थाखाय लुबैयोब्ला बेखौ होनाय जागोन 6 सिडुलनि आन्दारावनो उइदिन दा 6 सिडुल बे माने एरियाखौ लानानै रिजन दानो हानाय जायो होननाय जादों बे माबा 9 फारायाव बे 9 फाराखौ एप्लाइ खालामनाय जागोन होननाय जादों बिटिआरआव दा बेबायदि जायोब्ला जोंहा गिनांगौ दङ होननाय जादों मानो होनना बुङोब्ला उदालगुरिनि मानसिफ्रा बा बाक्सानि मानसिफ्रा चिरांनि मानसिफ्रा क'क्राझारनि मानसिफ्रा बिथांमोनहा जुदि गावजों गावनि गेजेराव गोसो गोरोबलायनाय जायाब्ला गावबा गाव एलेखाखौ गावबा गावनि एडमिनिस्ट्रेसन लुबैनो फैनो हागौ आरो बिनि थाखाय सिइअनि खोथा बुंनो रोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननायनि बाथ्रा बिथाङा मख'नो नागिरदों राखा बसुमतारिया बे 9 फाराया जिहेतु बेवहाय एप्लाइ जागोनब्ला बेयो खिन्थु हार्मफुल जागोन बर' जाथिनि थाखाय बेखौ बिथाङा बुंनो नागिरदों नङा होमबा राखा बसुमतारि बेखौ बुंनाय बिथाङा बर'फोरल' नङा बाहाय गुबुन जायफोर हारसाफोर दङ बिथांमोनाबो रिजन डिमान्ड खालामनो हागौ ना अब्ला बे रिजनखौ नों होनांगोन ना बेनिफ्राय मोनसे खोथा जों फानेश्वर ब्रह्म बिथाङा बुंदों जे बै इन्स्टिटिउसनफोरा बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो लोगोनो मानो जेबो माने बिनि सायाव रिएक्सन होदिया दासो मानो होखो ओरै होनदों आरो बे सागानगिरि गेदेमा बिथांमोनहा फुरा मास मोनसे बरायनायावनो समा थांजोबदों थाङाखैबा
बिथांमोनखौ बरायदों जों बरायनायखौ मेगन जायाखै जोंबो बरायदों बयबो बरायदों सागानगारिखौ नाथाय बे बरायनायावनो माबाया नुजादों गावस्रानाया धीरेन बर' थाङोब्ला बि सावरायग्राया थाङा बिआर फेरेंगा मोना थाङा बिआर फेरेंगाखौ बरायब्ला धीरेन बर'नि ग्रुपआ थाङा रन्जन ग्रुपनि केदारफ्रा थाङा रन्जन दैमारिखौ बरायबा बैसोर थाङा बेबायदि माबाया नुजायाखै होनबा थ' नुजादों बेखौ बोरै बुंनो स्कप होदोंलाय बेखौ बोरै बुंनो बेखौ बुङोब्ला आरो अरजोंगौमोन गतिके इन्टेलेक्सुवेलफ्रा बहाय सिरि थादों बुङाखै खाबु जायाखै आसा नाइनफोरानि जिनि कनसेप्ट बे नाइनफोराखौ एप्लाइ खालामनाय जितु जागोनब्ला दा जोङो बेसेबां सांग्रां जानांगोन रायजोफ्रा बिराद सांग्रां जानांगोन रायजोफ्रा माबोरै गाबोननो जुदि जेनेबा हारसाफोरखौ होनबाय आं हारसाफ्रा बुंबाय जोंनो बे उमुक रिजनखौ जोंनो नांगौ बेखौ रिजनेल काउन्सिल डिक्लेयार खालाम बेबायदि रिजनेल काउन्सिल डिक्लेयार दंना गैया दङ 6 पारायाव दङ नाथाय बेखौ बिटिसि एकर्डआव एमेन्डमेन्ट खालामनानै बे प्रभिजनखौ गैया खालामदों बेखौ एप्लाइ खालामहोआखै दा बेखायनो बेखौ खनसेनो मोनब्रै डिस्ट्रिक्टजों गावबागाव बेखौ मुं खालामजायो बिटिएडि नों दोनदों खोनाखै होनबा दोनदोंथ' जों बेखौ कनसेप्टखौ क्लियार जाग्रोनांगोन रायजो राजाफोरखौ आरो बेयाव बुंदोंना बिटिआर माने बड'लेण्ड होननानै बुंगासिनो ना बिटिआर बुंगासिनो दं बेयाव एनेक्टेड जायाखै दाबो स्टेटनि केबिनेटआव एप्रुभेल गैया दाबो बेयो जोंनि थाखाय सोंनो गोनां केबिनेटआव जुदि बियो एप्रुभेल जायाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो दाबो एप्रुभेल खालामाब्ला बे पेकेज फैनायनि जि थाखा फैगोन बे बोरै फैगोन बाजेटआव थाङाबा दा बेफोरो बहुत गोनां जों पेकेजफोरखौ गाज्रि बुङाखै बहुत मोजां फैदों नाथाय बे कनस्टिटिउसनेल थाख गैयिनि थाखाय जोंनाव गिनाय फैदों सोंनाय फैदों बियो डिमा हासाव जि एग्रिमेन्ट जालांदों बेबायदिनो जागोन नामा आच्छा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एग्रिमेन्ट खालामाखै होनबा जागोन नोंथां हासावफ्रा कार्बि आंलंफ्रा खालामाखै होनबा दाथ' बिसिनि जि एग्रिमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों स्टेट गभर्नमेन्टजों बिग्रायारिफोरजों जि खालामदोंमोन बेफोरथ' दाबो इमप्लिमेन्ट जायाखै जिर' जाजोब्बाय गैला सिरि ना बे बेलायावनो बेनो मोनसे खोथा जादों जे दासान्दि राजखान्थिनि थिलियाव बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों मोनसे माने राजखान्थि थिलिया इउपिपिएलआ बा इउपिपिएलखौ सापर्ट खालामग्राफ्रा जे बिटिआर सुक्तिखौ जाफुंसार होनो थाखाय इमप्लिमेन्ट खालामनो आखुर आखुरै मावफुंनो थाखाय इउपिपिएलखौ सरकाराव लाबोनांगौ नोंथाङा सुरक्षा पार्टिया फैयोब्ला साननो गोनां बेयो दा आच्छा जोंनि थाखाय साननो गोनां फैनो हागोन ना हाया जोंहा बारा सम गैया जोङो जोबनाय फारसे बयहाबो राइट दङ आच्छा राखौ बसुमतारी खालामनायनि बेयावथ' बर' बिजेपि दंना बिरादनो बर' बिजेपि दङ गैया होमबा बर' कंग्रेस दङना दंना गैया बर' इजिपि दंना गैया दङ दा बिसोरबो लोगो नांनानै माबा माबि खालामबाय थायोब्ला जोंनिया मा जागोन जोंहा मा खहा दं मा लाब जागोन बेखौबो जों नोजोर होनांगोन इउपिपिएलआ फैनो हायोबाथ' बिराद मोजां दा इउपिपिएलआ फैनो हागोन ना हाया मोजां रोखोम खामानि मावनो हागोन ना हाया दिनै प्रमद बर' बिथां मानिनो आं आफादगिरिखौ बिनि पपुलारिटिया अलरेडि 60% रिडिउस जाबाय होननानै गोबां कमेन्ट होलाबायदों जायाफ्रा मा जों सानदों बेहायनो अबेबा थार्ड पार्टिया हाबनानै बे हाबाखौ मावदों बेखौ जों नोजोर होनांगौ दा बसुमतारी बुंदे हेलो औ बिटिआरआव जानाखि माबाफोर दफाफोर दं बेखौ दिबेट खालामनायनि खेथ्रआव इउपिपिएलआ फैनांगौ होनना बुंनायाव बे जा इउपिपिएलआ मोनसे पलिटिकेल पार्टि बेहा खुनु लकाल स्टेन्डिं गैया एकर्डिं सोमोन्दो गैया इउपिपिएलआ
रेकर्डिं सिग्नेटारिसबो नङा प्रब्लेमा जादों मा नोङो इभेन्ट माबायानो फुङाव बर'आनो इभेन्ट नोङो दा माबायाव फैनाय लोगो लोगोनो इउपिपिएलाव फैनाय लोगो लोगोनो बेबो जेबो बेयाव गुरुथ' गैया दा दङबा गुरुथ' दंबा 100 दङ बे 100सो माने एक्सेप्ट खालामनांगोन जे एक्टिभिटिखौ खालामदों एक्सेप्ट खालामदों आरो आंबो रेकर्डिं डिलेट खालामनो थाखाय बे फुङाव बर'खौ नों माने गावनाव सोफानदों आच्छा जोंहा बारा गोबाव सम गैया जों गोबावथ' सावरायबाय जोङो 1.5 घन्टा सावरायबाय आच्छा लास्टआव जोङो फैनि रदेहो बसुमतारी नोंथाङा खोनाबाय थादों जे राघव बसुमतारी बुंदों जे बेवहाय थार्ड पार्टि हाबनानै दं जे बर'फोरनि गेजेराव पलिटिकेल सिटुएसनखौहाय मोनसे पाजल दोननो थाखाय बे बाथ्रायाथ' बिजेपिआ फ्राय एक्सप्लेन खालामदों बिजेपिआ बाहायबाय थादों बिजेपिआ जोंनि गेजेराव हाबनानै जोंखौ एक्सप्लेन खालामगासिनो नुबायना दुखुनांथाव बाथ्रा जाबाय मा बेफोर गासै बाथ्राखौ मिथिनानैबाबो जोंनि गेजेराव राजखान्थियारि खौसेथि गैयि आरो खोन्थाखै माने जों उनाव सोर बे थार्ड पार्टिया जेब्लाबो सुबिदाखौ लागासिनो दङ आरो बर' दैदेनगिरिफोरखौ माने सेरखे बेरखे खालामनानै बिथांमोना गोथां खालामदों आरो बर' रायजोआ जेरैबायदिहाय दिनै खौसे जानानै गोगोम हारि हिसाबै जाहा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मास्टार रेस्ट खालामनायनि थाखाय जिथु बर' रायजो राजाखौ बा बर' हारिखौ बे सिमाङा सिमां जाना दं आरो जोंनि बे दैदेनगिरिफोरा बिथांनि बे बाथ्राखौ गोसो लायाबालासिनो बिथांमोनाबो उनाव बे थार्ड पार्सननि बे थिननाय मथे बा बिसोरो नासयजानानै बिथांमोना पावार पलिटिक्सल' गेलेबाय थादों नाथाय बर' हारिनि गांनाय लुबैनाय बर' हारिनि बे जोंहा आलादा रायजोआनो बुं बर' रावखौ बेवहाय माने अफिसियेल लेंगुवेज खालामनाय डेभेलप खालामनाय बा बर' हारिमुखौ दावगाहोनाय बा बे लिरगिरिफोरखौ बा रिंगु दामसाफोरखौ दामनाय देनायाव जायफोरानोखि माने मुखुब जानायफोर मानसिफोरनि कोनो डेभेलप खालामनो हायाखै कोनो सहाय खालामनो हायाखै राइटारफोरखौ मोनबो खालामनो हायाखै आरो बर' थुनलाइ आफादाबो मोनसे हारिमुवारि आफाद हिसाबै दिनै माने खौसे जानो हायाखै सेरखे बेरखे जाना दं आरो बिथांमोनाबो राइटारफोरखौबो खौसे खालामनो हायाखै आरो बर' इन्टेलेक्सुयेलफोरखौ खौसे जानो हायाखै आरो बे दैदेनगिरि बिथांमोनाबो सोरबाबा गावबा गावनि माने राजखान्थियारि लुबैनायनि बागै मुखुब जानानै हयथ' बिथांमोनाबो बर' हारिनि बे बर' थुनलाइनि दावगानाय बा बर' रावनि बा फोरोंगिरिनि माने जेंना फोजोबस्रांनाय बा बर' बे भेन्सारिफोरखौ माने फोरोंगिरि गायसननाय आरि गासैबावबो माने जोंहा फेलें जादों आं लुबैदोंमोन मा जोंहा एबसुआनो बुं एनडिएफबिआनो बुं जोंहा बिपिएफआनो बुं बा बर' इन्टेलेक्सुयेल बा गासिबो हारिमुवारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना ज' जानानै दिनै बिटिआरखौ बा बिटिसिखौ मोजाङै खुंनायनि आरो बर' हारिनि बे गांनाय लुबैनाय बेखौ दुखियाफोरनि थाखाय आरो बिथांमोना हा गैजारिफोरा हा होनाय न' गैजारिफोरा न' होनाय साख्रि बाख्रि बा रांखान्थियारि बागै जेरैबायदि नाजानांगौमोन बे नाजानायखौ नुथारासै बेखायनो आंहा गासिबनिबो सायाव आंहा माने असन्थुष्ट दङ आं सेटिसफाइ नङा आरो बर' हारिया जेब्लाबो खोमसिनि लामाथिंसो थांगासिनो दं होननानै आं सानो आच्छा फजल बेहाय मोनसे आर'ज आंनि एसे बर'लेण्ड बासि हिसाबै आं सासे एडभकेट हिसाबै बेहाय मोनसे आर'ज खालामगोन बेहाय जों थार्ड पार्टिखौ चान्स होनाङा जिबायदि कम्पिटिसन जाना दं बेनि गेजेराव थार्ड पार्टियाव चान्स लानो हागौ थार्ड पार्टियाव हाबनानै जों गेजेराव जोंथ' बेलेग आलदा आलदा नङा आं सासे बर'लेण्ड बासि हिसाबै नागिरो शान्ति आरो डेभेलपमेन्ट माने इउनिटि पिस एन्ड डेभेलपमेन्ट नागिरो आं बर'लेण्ड बासि हिसाबै आरो आं सानो बेहाय माने थार्ड पार्टिया चान्स लानो सेस्था खालामबाय दं एसे लाबायबो थांनाय एमपि इलेक्सनाव नाय नोंथां गासै माने बर' इन्टेलेक्सुयेल मानसि हिसाबै आं आर'ज खालामगोन बेहाय थार्ड पार्टिनो चान्स होनाङा बे थार्ड पार्टियाव चान्स होयोबाथ' थांनाय एमपि इलेक्सन बायदि जानो हागौ बेहाय गाव गावनि गेजेराव कम्पिटिसन बारा जायोबाथ' दिगदार दं बेनि थाखाय जों जोंनि गेजेराव मिलायनानै
जिखौ माने बर' इन्टेलेक्सुयेलफोरा नाम्बार बिटिसिनि नङा अनलि बर' इन्टेलेक्सुयेलफोरा नङा बर'लेण्डआव जायफोरा इन्टेलेक्सुयेल दं बेफोर रायलायनानै जाहाथे जों सान्थियाव थानो मोनो डेभेलपमेन्ट जायो बेनि थाखाय जों गाव गावनि गेजेराव डिभिजन खालामनाङा डिभिजन जायोबाथ' उनाव जोंनि दिगदार फैनो हागौ बेनि थाखाय थांनाय एमपि इलेक्सन बायदि जानाङा जों बिपिएल खौ पावाराव फैयोबाथ' बा इपिपिएल आव पावाराव फैयोबाथ' बास जों जि इन्टिग्रिटि दं जोंनि जि डेभेलपमेन्ट दं बेखौनो आंनि माने आसाया आंनि बेबायदि खालामो जाहाथे जोंनि गेजेराव थार्ड पार्टियाव हाबनानै जोंखौ एसे खथि खालामबाथ' दिगदार दं खथि खालामबाथ' जों मा जागोन जोंनि आरो फैगौ माबायावसो आरो दिगदार फैगोन ना जों जि आसा दंमोन सासे बर'लेण्डबासि हिसाबै आंथ' नागिरो जे जोंनि एरियाखौ डेभेलप जानांगौ बिपिएफ जायोबाथ' बा इपिपिएल जायोबाथ' डेभेलप जानांगौ बेहाय मा जाना दं इमप्लिमेन्टेसना गेदेर बुस्थु फैदों बे एकर्ड खालामनाया गेदेर नङा एकर्डआथ' बिटिसि जि एकर्ड दंमोन बेखौ एसे सलायनानैसो बिटिआर एकर्ड खालामबाय बेहायथ' गोदान बारा गैलाना बेहायथ' गोदान बारा गैला बेनि थाखाय जोंनि गेजेराव बारा कम्पिटिसन जायोबाथ' दिगदार फैगोनबो बा बेनि थाखाय आं सासे बर'लेण्डबासि हिसाबै आरज खालामदों बे जों गेजेराव बारा कम्पिटिसन जायोबाथ' बा उनाव माबा फैनो हागौ बेनि थाखाय नोंथां गासै इन्टेलेक्सुयेल दं आरो जायफोरा माने बेलेग इन्टेलेक्सुयेलफोरा दं बेनि गेजेराव रायलायनानै जों दाबो टाइम दं दाबो सम दङ दा जों गासै मिलायनानै सासेखौ सरकार बानायनानै पिचिनिटिया डेभेलपमेन्ट जायफोरा मावगोन बेजोंसो थांगोन जोङो बेखिनिल' आंनि आरो नोंथांमोननो आं साबायखर होदों आरो गोजोननाय बावदों जे जोंहा गोबां सम गैया जोङो फोजोबनाय फारसे थांनो नागिरदों जों गोजोननाय बावदों बाक्सानि सासे सिनसियार एडभकेट बजलुल हक बिथांनो आरो बर'नि मैखोम लिरगिरि राखाव बसुमतारी रत्नेस्वर बसुमतारी लोगोसेनो बै समनि प्रफेसार पदनि रांदोनथुमगिरि तारदेखाब नार्जारी आरो स्टुडिय'आव प्रानेश्वर ब्रह्म नोंथांमोननो बयनोबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय हामबाय होदों आरो बेखिनि सावरायनायनि गेजेरजोंनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1